साया ब्रह्म थेंक इउ स' माच नोंथांखौ आंनि चेनेलाव बरायना लाग्रो जाबाय। मा खालामदों खोन्थाहरदो दे। मा ओंख्रि जानाय खोन्थाहरदो। लाइक खालामना होदो, लाइक खालामाखैबा। लाइक डाउन बोला शैली मोरा तू साला मेरा एलबी में लेट से आता है ना, मैं इतना गुस्सा आता है शैली तेरे को। तेरा तेरा एलबी में फास्ट फास्ट एलबी में जाता हूँ, तो मेरा एलबी में लास्ट लास्ट आता है। और शैली तूने क्या बोला था? और बोलो बोलो, क्या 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 क्वेश्चन आया था मुझे? बोलो बोलो, क्वेश्चन क्वेश्चन करो। अभी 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 आंसर देगा मैं। सॉरी संजय बोल रहे। बोलो शैली, क्या क्या बोला था तू? अनामिका ओ शैली, तेरे को कौन पसंद करता है, कौन पसंद नहीं करता है, कौन प्यार करता है, कौन प्यार नहीं करता है? बोलो बोलो, क्या क्या बोला था? क्या बोला? मैं नहीं, आप कुछ नहीं बोला रे शैली मोरा। क्या सब्जी खाया शैली? बोलो मेरा जान। शैली मेरे से शादी करेगा कि नहीं करेगा? बोलो। भगा के ले जाएगा, उठा के ले जाएगा, भगा के ले जाएगा, उठा के लेके जाएगा। साली तू कमेंट नहीं करेगा ना तो मेल भी अभी ऑन करेगा रे मैं। सुजीत एमएम प्यार नहीं करता मुझे। एमएमबी ने तेरे को प्यार नहीं करता है। तू एमएमबी के में क्यों गया मोरा? गया क्यों मतलब? ऑन हूँ संजीव बोल रहा। हाँ, क्यों गया? ओ आस आ गया हम लोग का जिमिस। और जिमिस दीदी, मैं आपका एलबी में गया था, लेकिन कमेंट कर नहीं पा रहा है मैं। आप कमेंट का ऑप्शन क्यों बंद करता है जिमी? जिमी ने एलबी देता है, अच्छा है। और जिमिस, और आप कमेंट को क्यों ऑफ करता है? मैं अब आपका एलबी में वो दिन गया था, लेकिन इतना कमेंट करने का ट्राई कर रहा है, लेकिन कमेंट का ऑप्शन ही नहीं मिला। हाँ, जाता हूँ मैं एमएम की एलबी में। तो जाके क्या मिला तुम मोरा सली? हाँ आओ फिर से। हाँ, जाएगा जाएगा, कमेंट को ऑन करो। जिमिस में जाएगा जाएगा, जरूर जाएगा, जरूर जाएगा, टेंशन लेना नहीं चाहिए। जरूर जाएगा। लाइक नहीं किया तो लाइक कर दो। साया ब्रह्म आब'आ लाइक खालामासैलै। साया ब्रह्म आब'आ लाइक खालामाखै। ओमफ्राय जिमिस प्लीज कमेंट लाइक कर दो। ठीक है माय डियर। हाँ जिमिस, मैं जरूर जाएगा, टेंशन लेना नहीं चाहिए। दे दसे ना ऑन था, ओमफ्राय लाइक खालामना हो। थैंक यू सो मच। लाइक कर दिया हम लोग का जिमिस ने। थैंक यू सो मच दीदी। यूसुमिका मेरा डार्लिंग आ गया। शादी करेगा मेरे से? बोलो एमएम की मुझे। मैं क्या मालूम रे साली, तू किसको प्यार करता है, किसको प्यार नहीं कर रहा है, तू किसका एल्बम में जाता है, किसका एल्बम में नहीं जाता है, मुझे मालूम नहीं ना। दासो नामा होनदों। ओं दासो आं होखायानो बा बुन्दारा। मानो होआ जेनेबा? होनांगौब्रा, होनांगौलै आब'मोन। नोंसोर अनाबा सोरथो अनबावनो? नोंसोर अनाबा सोरथो अनबावनो? हम लोग का यूएस मीना हंस रहा है। और तू बताओ किसको प्यार करता है मोरा संजीत? और साली, मैं सभी को प्यार करता रे, सभी को प्यार करता हूँ मैं। सभी को शादी करेगा मैं, एकदम ना, सभी को शादी करेगा। 100 जन, 100 जन, 200 जन, 300 जन, मतलब आएगा ना, सभी को शादी करेगा मैं। 1 2 3 5 6 7 8, कितना मिलेगा ना, इतना शादी करेगा शैली। सभी को प्यार, इसलिए मैं सभी को प्यार करता है। जो भी मतलब मैं मतलब इस दुनिया में कितना लड़के हैं ना, मैं सभी को A to Z लड़के को मैं प्यार करता हूँ। और कौन आएगा इसको मैं शादी करेगा। लाइक डान ना बाई बाप, थैंक यू। तो मैं भी सबको करता हूँ प्यार। अच्छा, जा प्यार करो, गुलु गुलु करो जाओ। ओमफ्राय साया ब्रह्मआ मिनि प्यार ना। ओमफ्राय
एडमिट को भी पसंद करता है संजीव बोल रहा है ओके भाई हेलो भाई लाइक डान थेंक यू साया ब्रह्मखौ नायनो लार' मा मडेलनि बे आब'आ साया ब्रह्मखौ नायबाय आरोना आं नै बारे हाथाय अरखोलाय डेन्जार जाथारगोनलै बे साया ब्रह्मआलाय हाबा जायाखै नाब्रा हा साया ब्रह्म हा आयु हाथाय अरखेलायो बिराद डेन्जार जागोन बायदि मोनलां आयु ओमफ्राय साया ब्रह्मआ बिराद डेन्जार जागोनलै हाथाय अरखेलायो आं दसेल' थागोन बाबु दाना बाबु दे जागोन दे आब' तू प्यार सबको कर तो सही में करोगी का गलत मोरा सुनना मैं करेगा तो गलत ना मैं करूँगा तो गलत हाँ तू लड़की है ना इसलिए गलत प्यार तो सबको करते पास शादी पता से करते शादी पार्टी से करती हाँ जिस हाँ भाई बाप ओ शैली पति को मतलब हस्बैंड को प्यार करता है रे हम लोग को प्यार नहीं करता है हम लोग को जो पर्सन प्यार करेगा ना वो पर्सन हाँ क्या बोलेगा मैं अभी आंना हाबाया जानायसो नायनिबा फैना आंहा हाबाया जानिसो नायनोबा फै हाब माखौ नायनोब्रा मा बुस्थुखौ नायनो लेंहरखोलै साया ब्रह्म हाथाय अरखेलायना आयु डेन्जार जागोन बायदि मोनदोंलां खम जारलालै सयथिबो क्या हुआ है तुझे मोरा संजीव बोलो शैली क्या होगा अभी काम करके आया है क्या होगा शैली मोरा हाबाखौ होनदारना हाबाखौसो आंलाय माबाखौसो होनदों आरोना खम जारलालै नोंसोरजोंबो सयथिबो ओइ कौन है गाइस कमेन्ट करो गाइस मोसौ नामा ए गाइस आंखौ गाइस होनबाय मोसौसो होनबाय होनलायलायनायब्रा नङालै आच्छा अरे शैली मुझे पूरा आप लोग का घोघरो भाषा मालूम है घोघरो मा गिखाबाय नामा नों नुना दाना हाथाय अरखेलायो नोङो डेन्जार जाथारगोन बायदि मोनदोंलां नोंखौ आरोना ओमफ्राय इसको कोई नहीं कामाले भाई मिल गए मोरा संजीत बोल रहा है भाई बाप ने वो हम लोग का यूसुमिका किधर गया रे यूसुमिका हम बोलो कोब्रो में आई लव यू मुझे भूल गया रे आई लव यू का मतलब बा मा सानो नों दानि मा साया ब्रह्म माबायदि आं नोंनि कमेन्टखौ बुजियासै हरफिनलाय हाथाय अरखेलायबा नोङो शैली ने हंस रहा है और शैली मुझे घोघरो भाषा सब मालूम है रे मैं दिल क्या रुको मेरे मुझे घोघरो भाषा मालूम है वो लड़की ना मुझे घोघरो भाषा सिखाया शैली वो परसेंट देखो शैली घोघरो भाषा सिखाने बोला देखो शैली पैदी हिंदी सांगमांग लाइना हिंदी और यूट्यूबर है मोरा शैली आई लव यू का मतलब प्रेम करो छो मैंने पहला सुमित देखो शैली सुमित ने मुझे कोई एसएमएस किया है सुमित का एसएमएस सुन रहा हूँ मैं देखो क्या बोलता है सुमित ने
साहा साहा रिंटन ना मा दाना ओं ओं साहा रिंटन मा सानो दास होनदों आं नोंखौ दाना आं दोननोसै देलै दे खेला दोननायल' बालसो साबकखौनो होआ खांदों नोंखौ र' मालाबा साया ब्रह्म नोंखौ र' मालाबा हाथाय अरखोलायनायगोन ना हाथाय साथाय ओमफ्राय क्या बोला सुमित ने ओ सुमित कुछ नहीं बोला ओ बोला क्या कर रहा है साया ज्वाइनिंग में ओ साया देखो जिमिस के साथ ज्वाइनिंग हो जाओ रे दोस्तों आप लोग क्यों ज्वाइनिंग नहीं होते आजकल ज्वाइनिंग होना चाहिए ना ज्वाइनिंग ही नहीं होता है आजकल तो क्या होगा सैली मोरा टेंथुलो सैली टेंथुलो लाइक डांस सुनते पर ओके गोग्रो भाषा क्यों सीखा है तू मोरा से चाय पी रहा था ओ पानी पूरी पी रहा है चाय देखो सुमित ने क्या बोला है ओइ सालथे आंबो बाइक सलायनि उनाव थांगासिनो दं आरोना ओके सालथे नावयाना ओके सुमित ने बोला का रूम जा रहा है सन्जित ब्र आं दासो हस्पिटालनिफ्राय फैदों सन्जित ब्रन्दा हस्पिटालनिफ्राय मा जादों गेबसन ब्र मा जालायखो हस्पिटालनिफ्राय ब्र सोर मा जादों ब्र ओनिफ्राय क्या बोला म्यूजिक को बोला है क्या मैं सुनाई नहीं दे रहा ओ अच्छा यू सुमिका तू मेरा डार्लिंग होगा कि नहीं होगा रे ओ अच्छा बोला सैली मोहरा ने तीन तुलु गेड्डा सैली का हस्बैंड टाकला है टाकला सैली बाजे मोहरा बोल रहा है बबीता कहाँ है संजीत बबीता मेरा एल्बम में नहीं आता है रे सैली इसलिए तो मैं गुस्सा होके बबीता का एल्बम में नहीं जाता है रे सैली आं मैया मोनानिफ्राय लोमजाना दंमोन सन्जिब्र लोमजाना दंमोन आरोना अके मुलिफोर जा हस्पिटालाव थांदोंबाथ' मोजांनि खोथा मोजाङै जेनेबा मा जादों चेकआप खालामना नायना ला आरोना बाहेरायाव थानायनि खोथा नालाय एकदमबारे गरम बोथोरजोंनो बोथोरानो सोलायबायलै गरम बोथोर नालाय थाब थाबनो लोमजालाबायो बायदिसिना आरोना बोथोरनि थाखायनो जायोलै माखासे लोमजानायफोरा गगिलिंग सेरजा फुनाय बागुरुम्बा मोसानाय फैसा माथो होलांनो मेरला ओंखायनो दहाय फुङाव लोमजाना नोंनि एलबिआव थांनो हायासै सन्दिप ब्रनो अके आदसा जेबो नङा गेबसन ब्र जेबो नङा आं आसा खालामो नोंनि लोमजानाया थाबैनो हामगोन टेनसन लानो नाङा आङो थाबैनो हामगोन आरोना शैली मोरा टेंटुलू गेड्डा शैली आप गेबसन ने बुखार हो रहा है मतलब थोड़ा प्रे करके दे दो जल्दी से अच्छा हो जाए और इसके बाद क्या बोला गुड मर्निं गुड इभिनिं दा राजना ब्र जगिता नार्जारि आब' नोंनि भिडिअखौ दानि नायना होदोंमोन आङो आब' नोंनि भिडिअखौ नायदोंथ' आं दानि जगिता नार्जारिनि आब' ना नोंनिमोन ना भिडिअ ना मा गादों नोङो नायना होदोंमोन आं दानि मेन उंगालि जाखो मान उंगालै जाखो बुजायासै आङो उसमिका मा होनखोथाय नोङो अब्लाबो नोंनि एलबिआव आं अन दोनना होदोंमोन सन्जित ब्र आं मोनसे कमेन्ट होना फैदोंमोन ओमफ्राय
मालानिफ्राय एलबि होगोन गेबसन ब्र' आं नोंनि एलबि सना आई लव यू गेट सन नाम दारना जोंना साइलिया गेबसन बोला थैंक यू साइली बाजै उसमें कहने बोला गेबसन आपने मुझे अगेन दानियल दानेश करने के लिए बोला है अगेन अगेन ना नागिन और नागिन डांस करने के लिए बोला अच्छा नागिन डांस अच्छा नागिन संजीत लाइक डान बोला बोबिटा ने मोरा बोबिटा संजीव प्रास संजीता बोला है हंसता है मोरा बोबिटा तू गुलू गुलू इसके बाद मोरा संजीत बोबिटा आ गया तू बोला के लेके आना बोबिटा को मोरा साली आंना एलबि होनो 90 दिन दं बावदोंसो सरि ओमफ्राय मोरा संजीत प्लस साइली हाँ साइली से प्यार करेगा मैं साइली मेरा डार्लिंग है मेरा जान है मेरा बीवी है मेरा सब कुछ है मेरा मेरा धड़कन भी है हम दिल की धड़कन में रहती है इसके बाद मोरा बोबिटा माधम मेधाम बोल रहा है संजीत प्लस संगीता गुलू गुलू है बोबिटा में ओयो है ना ओयो होटल में गुलू गुलू किया हम लोग ओयो होटल में ओयो इसके बाद तू मोरा है गेबसन बोल रहे संजीत मोरा क्या हुआ आज तूने साइली में क्या हुआ मैं तो रोज ऐसा ही बात करते ना रोज में ऐसा जिंदगी एक कहावत है साइली एक कहावत है हम लोग का बोर्डो में दैया खोलानिफ्राय साबोहैथों साना सोनाबनिफ्राय साहा हाबथों सानजा हाबथों थेवबो नोंखौ बावनो थाङा एक ऐसा कहावत है वाह वाह क्या गाना है संजय ब्रो बोल रहा है ओयो ओयो ब्रो ओयो मोर साली क्या ओयो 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 तुझे मालूम तू मोरा है ना इसलिए तेरे को मालूम नहीं साली तू भी बोलो ओयो होटल में जाएगा ना जाएगा तो बोलो ओयो होटल में संजीत आपको कौन पसंद है साइली और सविता मुझे बबीता को बहुत पसंद है क्योंकि मैं बबीता का वीडियो देखा है बहुत अच्छा लगा है मुझे बबीता को इसलिए मुझे बबीता को पसंद है ओमफ्राय बबीता मोरा मेरा जान है आप बोल रहे गैंगस्टर गेमिंग टाउन सपोर्ट बोल रहे गैंगस्टर सपोर्ट करेगा कमेंट करो ओयो सुनो मेरा दोस्त लोग कौन कौन ओयो होटल में लड़की लेके गया है प्लीज कमेंट करो कौन कौन ओयो होटल में गया ओयो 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 बाबूराम है इसका कोपरी तोड़ दो तो साइली का कोपरी तोड़ दो साइली बाजे मेरा साथ आजा ओयो होटल जाएगा साइली बाजे बोल रहा है गिब्सन मोरा साइली मोरा संजीत बबीता को आई लव यू बोलो हाँ बबीता को आई लव यू बोला आई लव यू बबीता आई लव यू लाइक दान आगैन आरोना हाउस वाइफ आब' नोंनि एलबियाव थांदोंमोन आङो मैया बारे हाउस वाइफ आब'आ मालाय ओंखाम खहाबलायाखै आरो ना एलबिनि चक्करावनो देनजारलै नोङो हाउस वाइफ आब' इसके बाद सपोर्ट गेमिंग ने बोला गेमिंग हेलो गेमिंग ब्रो आप ना मुझे सब करो और मेरा लॉन्ग वीडियो को फुल वॉच करके मुझे कमेंट कर दो आपका कमेंट मिलने की साथ एलबी बंद करने के बाद आपको मैं रिटर्न करेगा आपको आपका वीडियो भी रनिंग करके देगा टेंशन लेना नहीं इसके बाद संजीत साइली को लेकर जाएगा हाँ साइली को नहीं आता है रे मोरा है साइली हस्बैंड को डरता है मोरा साइली बाजे आप है बोल रहा है हाउस से बाबा मिनी बरना ओई जान संजीत तिनी थामा उंगी खा मोरा साइली गिब्सन मोरा संगीता बोल रहा है सपोर्ट डान हाँ ओके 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 इसके बाद मोरा संजय बोला सोदो मोरा नो नी आई डिड नॉट गन योर होटल ओके बोला ओके संगीता किधर है मोरा मालूम नहीं संगीता किधर है मोरा संगीता
WTया आंना आल्ट्रा खमायदोंसो LB होना खमायाखै आब' नों नायनो रोङाखै खमाया WTया मालाबाबो खमाया जाला मोनला नों नायनो रोङाखै 28 डेनिक्स नायदों खोमा नोङो 365 डेनिखौ नाय आरो लाइफ टाइमनिखौ नाय होमबानो खमाया नहीं बबीता मुझे संजीता नहीं चाहिए वो बबीता मिलेगा बबीता और गेप्सन ओयो होटल में ओयो ओयो संगीता शैली दोनों को साथ गुलू गुलू हाँ क्या दोनों 3 डबल गुलू गुलू बबीता मैं 3 डबल गुलू गुलू करेगा आपको भी कौन सा ओयो होटल मोरा संजय अरे शैली ओयो होटल को तुम मालूम नहीं है तू मोरा है तू मोरा यूट्यूब में सर्च करके देखो गूगल में सर्च करके देखो ओयो होटल का मीनिंग क्या है ओमफ्राय तू कौन गेप्सन मोरा संजय बोल रहा है एन हाउस आब' एबि होखां खालाम ओं हाउस आब' LB खांनानै जुदि LBखौ पाब्लिक खालामा अब्ला माने WTखौ मोना आरोना बेसेबां नोङो LBखौ जुदि LBखौ पाब्लिक खालामाब्लाना WTया एड जाया आरोना आजा मेरी आजा आना नेट पैक बढ़ा गया ले दोस्तों मेरा नेट पैक ज़्यादा नहीं है नेट पैक खत्म होने का साथ साथ मैं LB बंद करेगा माउस 300 थाखानि माइरं जानांगौ माहालिक जागोन माथो गोसो गैयै जादों LB होनो नों रोङाखै WT खमाया आंनि नाम्बार लालाय देलाय आंनि नाम्बार ला दे बे आंनि बे जिखुनु भिडिअनि डिसक्रिपसनाव फेसबुक वाट्सएप फेसबुक इन्सटाग्राम टेलिग्रामफोरनि लिंक दंजोबो लिंकआव थांनानै फल' खालामनानै आं नोंनो नाम्बार हरगोन ओमफ्राय मायाव खमायदों आं नोंनो फोरोंहरजोबगोन आं ओमफ्राय खालामबाय पाब्लिक दारना अके नों जुदि मैया LB होदोंब्ला बे मैयानि LBखौ दिनैसो मोनगोन जुदि आं दायो LB होदोंना आं दा होनायनि WTखौ गाबोनसो मोनगोन आं रा आंनिया माने साननि 12थानि उनावसो बारायो WTया ओमफ्राय नोंना चेनेला बेसे गोबाव जाखो मेरा जान साइली कौन बोला बुड्ढा है बोलो मालूम नहीं गिब्सन सोन अभी मोरा हिंदी बोलो हिंदी बोल रहे लड़की कैसे हो सकता है मालूम नहीं रे क्या है राधे लाइक डन थैंक यू सो मच थैंक यू सो मच मोरा संगीता के साथ क्या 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 तू संजीता कहा है ओ संजीता ना मतलब थोड़ा बीमार हो रहा है मतलब गुलू गुलू हो गया ना इसलिए थोड़ा मतलब बुखार हो रहा है इसको इसलिए नहीं आया होगा मेरा LB में राधे राधे गुड इवनिंग राधे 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 हो मैं ठीक हूँ और बताओ संजीता किससे हो ठीक शैली बाजे मोरा आई रियली वाइन संजीता शैली कैसे हो गुड इवनिंग बोल रहा है शैली मोरा गुड इवनिंग बोल रहा है आपको सभी को भी मैं बोल रहा सभी को गुड इवनिंग अच्छा मोरा संजय बोला हाँ शैली बोल के हंस रहा है लिरनाङा खोन्थालाय लिरनांदाना आं बिदियाव खोन्थानो रोङालै आं माने जेनेबा नों बुंबासो खोन्थानो रोङो दा नोंनाबा मा प्रब्लेम जादों बे प्रब्लेमखौ खोन्था ओमफ्राय गुड इवनिंग गुड इवनिंग रीना जी मोती जी मेरा डार्लिंग स्वीट हार्ट सन्जय ब्र अबाव थांबाय दं नां थाखै ओरैनो थाबायलाबायदों लामा लामा बबीता बोल रहा भाई बबीता तू मोरा है तेरे को रुको कान के नीचे बजाएगा मैं
मोटू मुर्गा खाते हैं। मैं मुर्गा खाता हूँ। हम लोग का इधर है ना, हम लोग का इधर जो पर्सन मुर्गा मुर्गी जो पर्सन चिकन नहीं खाएगा ना, इसको हिजरा बोलते हैं हम लोग का इधर साइड में। हम लोग का साइड में जो पर्सन मुर्गा मुर्गी दारू नहीं पीते ना, इसको हिजरा बोलता है, लड़की बोलता है इसको। जो पर्सन मुर्गा मुर्गी नहीं खाते ना, इसको हिजरा बोलता है हम लोग का इधर। उसके बाद मोटू हैप्पी बर्थडे, हैप्पी बर्थडे, थैंक यू सो मच। नाम्बारखौसो बुंदों सन्जय ब्र'। आंनि नाम्बारखौ एला दे 8812995933। मोरा संजीत ने दिमाग खराब करते हैं रे मोरा। राधे राधे, हैप्पी बर्थडे। राधे राधे, ओ राधे बोलो मेरा बर्थडे किधर है? मेरा बर्थडे का केक किधर है? मेरा बर्थडे का केक, बर्थडे का केक तू अकेला अकेला खाया रे मोटी। मेरा बर्थडे का केक अकेला अकेला खाया, मेरा बर्थडे का केक। गोसोआब इधर है, ओके इधर है। अयो बल बलाकी राधे अलबिली सरकार जी है। ओके मोटू सॉन्ग सुनाओ। मुझे सॉन्ग नहीं आता रे। हाँ माबा फुंनि दिंखिया खादों, दिंखिया भाजा जानोसै। ओमफ्राय तब मैं जा रहा साथ सुनाओ। राधे राधे मत जाओ रे, तू जाएगा ना मैं इतना रोएगा। मुझे सपोर्ट करो यार। एसेबां थाब रावखौ नारना आयु आब' हिन्जाव नांगौमोनलै आंनो हाउसवाइफबाबो हिन्जाव हिन्जाव। ओमफ्राय श्री शिवाय नमस्ते, श्री शिवाय राधे राधे, हर हर महादेव, ओम नमो नारायण श्री कृष्ण मसरब नमो शिव। मोरा संजीत में बोल रहा है, साइली बोलो हम लोग का राधे राधे बोलो। थैंक यू। दोनथ'नोसै आगै एसे बिजि, माब्लाबा लानोसै नाम्बारखौ बाय। ओके ओके हाउसवाइफ आब'। बिदां आब' 11 लाइक डान, थैंक यू सो मच बिदां आब'। साइलिने बोला मोरा संजीत मेरी लिए ऑन सॉन्ग, क्या सॉन्ग नाम बोलाओ। साइली चाय पी लिया? साइली चाय पिया कि नहीं पिया बोलो। ओ साइली चाय नहीं पीता है, दारू पीता है साइली, दारू। ओ है ना, क्या नाम, जिंग बोलते ना, जिंग जिंग पीता है साइली, जिंग। थैंक यू राधे बोला। नाम्बारखौसो बुंबाय दं एन हाउसवाइफ आब'आ सन्जित ब्रह्मना। नाम्बारखौथ' खोन्थाबायमोनथ' आं माथो। साइली के लिए सॉन्ग नहीं राधे मैं चाय पीती नहीं हुआ। साइली चाय जिंग पीता, जिंग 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 चिक चिक बाइलें। बेनिफ्राय मोटू वेलकाम साइली, ओके गुड मर्निं साइली, ओके। सोर? थैंक यू सो मच, थैंक यू सो मच साइली। लाबोराय बायदिना वा, थैंक यू थैंक यू। फिंग फ्रंग बेले खोरा संजीत जोर से बोलो सुननाई। ओ साली तेरा कान मतलब थोड़ा खराब हो गया तो सोरसों का तेल है ना,
इसको मतलब काम चिखि चिखि बै थावलेनाया बोरैमोनलाय मेथाइआ बेनिफ्राय सनजित बर' आं संनि आं अन दोनगोन अके अके थेंक इउ स' माच केपसन अके अके ओमफ्राय जोंना बिथाङाबो अन राधे निकियावला राधे राधे हेल' राधे राधे श्री शिवाय नमस्ते अके अके ओम नमो नारायण श्री कृष्ण वासुदेव नमो अके राधे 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 जिनू ने आ गया जिनू हेलो हेलो दीदी मोस्ट वेलकम जिनू दीदी किधर है मेरा गर्लफ्रेंड इतना आपको बोला मैं गर्लफ्रेंड दे दो गर्लफ्रेंड तो आज तक एक भी गर्लफ्रेंड नहीं दिया डेली बाजै में खाना बनाता अके हाँ नाखाय आं खामानि मावबाय बायनानै एकदमबारे आयदै अन थेंक इउ स' माच एम एमटि नार्जारि फैबाय जोंना दामजानानै जोंना ओमफ्राय जोंना मिनि लाबोबाय आरो कमेन्टखौ किधर गया साइली मोरा मानो गाबखो आब' ओंखि बिदां दारना बिदां आब' मानो गाबखोथाय मानो जाखो बिदां आब' मानो गाबदों गाबनो मा बिदां आब' मिनिदोंसो नाटक खालामदों आं नाटक ओं आइ नोम्फानि नाटक होनाब्रा नोंसोर माबा फिल्म नायनाय होमब्ला फिल्म नायाखै दा होमब्ला फिल्म गाबफ्लालाबायसिनो आरोना ओमफ्राय फिसाजोआ होनफैसिगोन आरोना मा खालामदों आफा नों होनसिगोन आरोना ओमफ्राय बिफाया होनसिगोन ओं नाटक खालामदों आइ नाटक खालामना
मा नामखौ क्या हुआ सुन न क्या न जानोलै आब' अंखि अनामिका बुरखाय हरलाय एसे सनजिबखौ नोङा माने आंनि खाथियाव बहुद सिख्लाफोर दंमोन आरोना ओमफ्राय सिख्लाफोर दंमोन बुरिफोर दंमोन सेंग्राफोर दंमोन बेनिखायनो आङो मादैमोन आदैमोन दंजोबोमोन आरो ओंखायनो आङो रायज्लायाखैमोन आरोना रायजो राजा नोंथांमोन ओमफ्राय दासो टिउसन जोबदों टिउसन लाखांनानै टमेट' खादों आं दाना अके टमेट' ओइ फिसा फिसाया आरोना गोथाव ननिफ्राय बाय बाय मोरा साइली मोरा तू जाएगा ना तेरे को मैं ओयो होटल में लेके जाएगा साइली ओयो होटल में जाएगा कि नहीं जाएगा बोलो ओयो होटल में ओमफ्राय टमेट'खौ आंबो खाना दोन आब' ओंखि बिदां आं लायनो थांनो आब' ओंखि जाना टमेट' फिसाया गोखै आरोना ओमफ्राय लागाव बिदिसो होनबा फंबाय ओंलै बिदिसो जाना दंना गथ'निया औ बा सना दा बाप जीवन आरोना साइली कमेंट कर दिया साइली मोरा तो क्यों कमेंट कर दिया मोरा साइली सभी को थैंक यू सो मच मेरा एल्बम में आके मुझे सपोर्ट करने के लिए और ज़्यादा टाइम नहीं लेगा जागोन दे फंबाय लांफै नाबजरानै जोंना बिदां आब'आ बिदां आब' मा ओंख्रि जानायमोन बिदां आब' नोंस्रा मा ओंख्रि जानायमोन खोन्थाहरदो दे आब' बिदां बेनिफ्राय आच्छा अन करके रख दिया ओके मोरा संजय ओ साइली ऐसा बात है ओमफ्राय ओके अनामिका नामदारना Tiro Saili darling Megaya andarna एमाव अफिसियेल एमाव अफिसियेल आंनो माबा नांगौमोनलै एमाव अफिसियेल मुलि नांगौमोन आंनो मुलि नांगौमोन ओमफ्राय एमटिया मा बुंखो आब' ओंखि बिदां दारना आना नों माबोरै बर'नि लिरनो रोङो दारना आना नों माबोरै बर'नि लिरनो रोङो दाना आना नों माबोरै बर'नि लिरनो रोङो आरोना हाब आनाया बर' नालाय बर'नि लिरनो रोङा नामा बारो बारो बा हपना में दै बाला थिं दोनाया गला थिंखौ गार'नाया गला सुरानो बौदों गलाना थोस बा 2 मिनिट आरे गाहु मोरा दा 2 मिनिट में ओके साइले मोरा टेंटल' जोंहा दहाय सानसुआव दालि आलु बाथोन आरो केरेला फाजासोमोन फंबाय दाना गोथाव आब'फ्रा गोथाव भेजिटेरियान गोथाव इसके बाद नों रोङा बिमा सना होनदारना क्या बोला एमाव मरा होनदारना आं बर' आर'ज सं लिराखै नागिरनानै मोना दाना आर'ज मा जादों सनजित ब्लेक कब्रा नांगौ नामा ओं एमाव एसे ब्लेक कब्रा लानो नागिरदोंमोनलां एमाव बर' ब्लेक कब्रा नांगौ जादोंमोन आरोना आंनो एसे माने डिजाइनिं खालामनो नागिरदोंमोनलै आङो एमाव बर' डिजाइनिं माने अय' हटेलाव थांनायनि खोथा दंना एमाव बर' अय' ओमफ्राय मा जादों फंबाय जेबो जायाखै हो हम लोग का राधे चला गया क्या ला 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 ना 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 मोखां गोरारा देलाय मांग्रिग्रि
एसे एनै महरखौ लानानै सेंग्रा जालायफोरखौ बरायलाय गोरा हो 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 सेंग्रा जालायफोरखौ बरायलाय गोरा माबायदि सिख्ला बेलाय माबायदि लाइमोन बेलाय गिलु बालुलाय कुछ भी नहीं सैली मरा बोल रहा है आं अन दोनबाय फंबाय थोरसि सुनो आं अके अके बिथाङाबो अके थेंक इउ सो माच अके अके जोंना एमटि अन एमटि अन सैली मोरा किधर गया सैली मोरा बोलो ओए होटल जाएगा कि नहीं जाएगा देलाय मांग्रिग्रि एसे नै महरखौ लानानै सेंग्रा जालायफोरखौ बरायलाय गोरा ओहो आयौ आयौ हाय सना दाखन सैनारना बिदां उरलिनो बिदां फ्लिपकार्टआव माबा नागिरनो होन्दों नामा नोङो सेंग्राफोर नागिरनो होन्दों नामा बिदाङा फ्लिपकार्ट माबा सरि बिदांसो लांबाय माबा अनामिका सरिलै बिदां नोंखौ नङा अनामिकासो होनदों आङो ओमफ्राय जोंना बिदां अन लागाव होनना बुंदों आं ना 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 हटेलावसो लासिगोन होनबा सैलिखौ ओंलै एमाव ब्र' उफाय गैयाना अबाव लांनो आरो अय हटेलाव लाङाबालाय बोलो साइली ओए होटल में जाए कि नहीं जाएगा बोलो इसके बाद मोसा आब' बिदां अरे आब' अनामिका मोसा लागाव आम्बागाव बङाइगाव मामि आं नारजिजों अमा बेदर जानो लुगैदोंमोन कन्ट्रल बाबा कन्ट्रल नोम्फाखौ आङो नारजि अमा बेदर लायनो थिनदों होनलायलायनाय खोनागोना नोंसोर मेथाइखौ ओमफ्राय मोनखाबाय आं हानदारना मोनखाबाय आं हानदारना मरा एमाव बी कहाँ है बोल रहा है संजीत बोल के मिलना कन्ट्रल बाबा कन्ट्रल नोम्फाखौ अमा बेदर लायनो होबाय आङो लोगोफोर नै आं दायो फिसा लानो थाखाय क'क्राझार टाउनाव सेन्देल जिलाला गाननानै अमा बेदर लांनो फैदों बारनोसै आङो बिल्डिंनिफ्राय खर'आनो नांगार जाबाय रायलायनाय खोनागोना नोंसोर मेथाइखौ रायलायनायाब्रा आंनाव मोदायसो हाबबाय खोमालै लोगोफोर आं दा मिथिनो हाला होननायाब्रा कन्ट्रल बाबा कन्ट्रल नोम्फाखौ आङो अमा बेदर लायनो होखाबाय नारजिजों गोथाव संना जाहोगोन आं बाबा कन्ट्रल दे बाबा कन्ट्रल होननायब्रा आयै आं हमथानो हाला खर'खौनो नै फाखायावनो टेक्स होना लानोसै आं खर'खौ होननाय खोनागोना नोंसोरो मा खालामगोन हटेलाव लांनानै सनजिदा नों माबानि खोथायाखै नाब्रा बेनिफ्राय होननाय खोनायाखै नोङो होमबा बिदिब्रा ओमफ्राय लागाव होनदारना ड्यूटी में हूँ ने अभी ना मुझे पता तो किधर रहा है मोरा कमेंट करता नहीं उरला साइली तो के पीछे में भाग गया साइली के पीछे में है ऐसा बात है आं अन दारना नों अन नङालै अनामिका नों अन नङा नों अन थायाबाबो जागोन दे एमावहा मिनिबाय आरोना फंबाय नोंखौ फिनाय बायदि खोनादों आरो माथोखौ नोंनिखौ फंबाय आरोना फिनाय आं जुमायखौ लालै आदा माने आं जुमाय लोङा आरोना खामानि मावहैदोंमोन थिं दोबाय फैबाय दुगैबाय ओंखाम जाबाय ओमफ्राय डाइरेक्ट एलबि आरोना लोंगोन जुमायखौ दा मोनायावसो लोंगोन दा मोनायावसो पार्टि दङ माने 8,000नि थिखा मावदोंमोन नालाय आसाम टाइप न' थिंदोनाय सारनायावनो थिंदोबाय नालाय एसे फिसा फिसौ पार्टि दा मोनायावसो दं आरोना दा मोनायावसो बयलार मासेनि पार्टि दङ
एमटि दा गैया आरोना जेबो एकदम खालि गोरानसो आरोना दायो दा मोनायावसो लागायगोन आरोना बयलार मासेजों ओमफ्राय हम लोग बिदां राधे राधे इसके बाद बिदां ऑन थैंक यू विलेज लाइफ स्टाइल राधे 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 थैंक यू विलेज लाइफ स्टाइल थैंक यू राधे राधे हर हर महादेव राधा रानी का कृपा हो जाएगा आपके साथ राधे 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 एमएमबी को लेके आओ मोरा एमाव जाओ मैं बुला रहे हो बताओ दारना राधे राधे आं मेंनाय बायदि खोनादों फंबायखौ दारा मेंदों बुहुद मेंदों आरोना एकदम मथथे थिखा खामानि नालाय जिखुनु दाख्लै आदा मावखादोंमोन आदाखौ डाइरेक्टनो 8थासोआव डाइरेक्ट थिं गोजौआव गाखोबाय डाइरेक्टनो थिं दोखाबाय रिजिं दोबाय डाइरेक्टनो 2:30सिम मावखादों आरोना खामानिखौ डाइरेक्ट 2:30सिम खामानि मावबाय ओमफ्राय डाइरेक्टनो माने मथथे 10थासोआव साहा लोंबाय आरोना ओमफ्राय डाइरेक्टनो जिखुनु डाइरेक्ट खामानि मावदों आरोना ओंखाम सोंखाम जाखायाखै आरोना डाइरेक्ट खामानि मावबाय 2:30आव फोजोबबाय 2:30आव फोजोबनानै डाइरेक्ट थिं गोजौनिफ्राय गाहायाव ओंखारनानै ओमफ्राय डाइरेक्टनो न'आव फैबाय दुगैबाय ओंखाम जाबाय आरोना बिदि आरोना एसे मेंदों मेंनायालाय आङो दा मोनायावसो जागोन आरोना पार्टिया दा गैथ'वा ओमफ्राय फंबाय ना मिनिबाय आरोना उफाय गैयालै हाजिरा थिखा एसे फिसा फिसौ थिखा मावनानै थिं दोला दोलि खालामाबा बेनिफ्राय बारा बखिनाङा लाब लेवरा दाना लाब लेवरा आङो लेवरा होनलायबाय नों अनामिका नोंखौ र' नायगोन आङो फेन्दाया खुरु गोनाङासो ओमफ्राय राधे राधे हिंदी बोलो मोरा संजीत टाटा बाय बाय मोरा सैली मैं बोल रहा है कि सैली तू मेरा साथ ओयो होटल में जाएगा कि नहीं जाएगा इसके बाद बिदां बुआ लाहौरबाय एमटी मिनिबाय खाली मिगेला एमएम को सैली तू एमएम को क्यों चाहिए देखो इतना अच्छा सुंदर मतलब लड़का लोग है देखो एमाव बहुत अच्छा लड़का है रोज नहाता है और एमटी रोज नहाता है बहुत खूबसूरत है बहुत क्यूट लड़का लोग है तो एमओ के साथ बात करो एमटी के साथ बात करो ना वो एमएम बी पावर भी किधर है एमएम को किधर है इसको और क्या मालूम इतना अच्छा लड़का लोग है आपके सामने है इतना खूबसूरत ब्यूटीफुल आप ना इन लोग का मतलब देखेगा ना खुश हो जाएगा इसलिए आप इन लोग के साथ बात करो अच्छा से बात करो फेसबुक में बात करो इंस्टाग्राम में जाओ इसके बाद नंबर ले लो इसके बाद ओयो होटल में भाई देखो हम लोग का सुमित भी आ गया ना सैली सुमित से बात करो सुमित इतना अच्छा लड़का है देखो कितना खूबसूरत क्यूट लड़का है आ गया मुझे एमएमबी चाहिए यार और सैली एमएमबी में चक्कर हो गया रे एमएमबी ओमफ्राय बिदां मिनिबाय आरोना यो में एमएम की साथ जाएगा यो में अच्छा सैली तू ऐसा है जाओ एमएमबी के साथ एमएमबी का अच्छा नहीं होगा रे सैली मेरा हिसाब से इसके बाद जोंना एमटिया सुमित ना मिनिबाय आरोना सालथे आंना बाइक गाज्रि जादोंलै आरोना सालथे माथो दाख्लैबो बाइक गाज्रि जादों होननाय खोनाबाय दिनैबो होननाय खोनाबाय माबोरै जाखोनो सालथे बाइकआलाय मा जालायखो ओमफ्राय बिदाङा लाब हरबाय सुमितआ एमटि ना मिनिबाय आरोना एमटि ओमफ्राय बैनाय आरोना ओ सैली ओ हम लोग का सुमित है ना सुमित को चुमा दे दो चुमा दे दो बेटारी दो सालथे दादा बेटारि डाउन बेटारि डाउन आरोना बेटारिखौ सोलायना लाब्रा सालथे मा बाइकब्रा सालथे पालसार नामा 180 माबा 220फोरबाथ' बारा लाङा थारमाने 1800ल'सो जायो थारमाने बेटारियालाय बेटारि गोदाना आं 220नि बेटारि सोलायदोंमोन आरोना एसे गोबाव जाबाय आरोना थांनाय बोसोराव 1800 मा 1500 ना मा लादोंमोनदांलै आंनिखौ ओमफ्राय इसके बाद
एमएमबी प्यार करता है मुझे संजीत। ओ अच्छा, एमएमबी प्यार करता है तेरे को। अच्छा अच्छा। सुमित बैनाय जोगोनार हरलाय बाराबा बाइकखौ बाइकखौ जोगार हरने आं फिउनो नै लोगोफोर आंनि थिर गावनाया ओइसिम थांगोन जायाब्रा मिथिबायना। ओमफ्राय गुमै नोंसो आरोना बिदां अन जों मावदों एमएमबि कि नया आया अभी मतलब सुमित मोरा सुमा सुमा दिया है मोरा सान सु बैनायनारना गुमैनारना साइली सुमा सुमा देदो। ओ साइली, ओ तेरा नंबर चाहिए था रे सुमित को। सुमित इतना मांग रहा है आपको, आपका नंबर। साइली सुमित को नंबर दे दो यार, इतना मांग रहा है आपको आपका नंबर। दे दो नंबर दे दो। लड़का लोग को नंबर देगा ना तो मतलब छोटा बड़ा जो आपका पाप है ना, पाप उधर हो जाएगा। इसलिए लड़का लोग को नंबर देना चाहिए। आप लोग भाभी हो गए ना, भाभी लोग मतलब देवर जी लोग को नंबर देना चाहिए। तो मतलब छोटा बड़ा पाप पूरा मतलब नाश हो जाएगा आपका, सर्वनाश हो जाएगा। सुमित मोरा एमएमबि। ओइ सुमित सालदे, साइलिया एमएमबिखौसो नांगौनोलै नै फाग्लि जाबाय। एमएमबियाबा मा हायना मुलि लागायना हरखो एबा माबायदि हायना मुलि मैदेर मुनिसो लागायखो ना मोसौ बोरायनि हायना मुलिसो लागायखोथाय। साइलिया नै बोदोर जाबाय आरोना, बोदोर गोसोहा होननाय आरोना। सालथे सुमित ओइ सुमित सालथे, नों दहाय SMS खालामदोंमोन आंनाव, बै समाव आं एलबि होदोंमोन ना। खोन्थादो आरोना आं नै जोंना सुमितआ SMS खालामहरदों होननायाव बा साइलिया मेगन गिदिर गिदिर जानानै मा हरदों जाना सोंबायलै सुमित। बिराद नोगोद मोथो मोथो दोरफो दोरफो गोसो जिउ होनानै मोजां मोनोनोलै सालथे साइलिया आंनि सिगाङाव बुंदों आरोना इयो। ओमफ्राय तेरा दिल में कुछ होता है क्या नाम जाना। ओमफ्राय एमटिएमनिफ्राय साइली, तो साइली मुझे एक बात बताओ, तेरे को कौन किसको पसंद है? मैं आपको ऑप्शन देता हूँ। एमटी है, सुमित है और एमाव है और इसके बाद एमएमबी है। कितना हो गया? 1 2 3 4 4% ऑप्शन दिया मैं। 4% में किसको ज्यादा मतलब कितना परसेंट प्यार करता है किसको बोलो? मैं सुनना चाहता हूँ, आपका दिल से बोलो, दिल से। जो भी बोलेगा ना दिल से बोलो, एकदम बारे क्रक टक। इसके बाद जोंना बिदाङाबो हार्डबाय, थेंक यू सो माच। बिदाङाबो मिनिबाय आरो एमटिएम मिनिबाय आरोना। बोलो बोलो साइले बोलो, किसको ज्यादा प्यार करता है मतलब ज्यादा? बोलो बोलो जल्दी से बोलो साइले, जल्दी बोलो साइली। और बहुत क्वेश्चन है आपके पास। और बोलो किसके साथ ओयो होटल में जाएगा बोलो। ये मोह मिनी बैर रहा, बोलो साइली मोरा किधर गया? साइकिल चले ना चले दोस्तों, साइकिल चले ना चले, पेडल मारते रहो। लड़की पाते ना पाते, लाइन मारते रहो दोस्तों। एक दिन जरूर ओयो होटल में लेके जा ओयो होटल में वहाँ हो जाएगा। भाई एमएम को प्यार करता हूँ 50%, ओनली एमएम को 50%। और सुमित को कितना परसेंट? और एमटी को कितना परसेंट? और एमओ को कितना परसेंट बोलो? सही बात है, संजीत को बोलो बोल रहा है। नहीं मुझे, मैं हो गया ना, मैं रिपोर्टर है ना, रिपोर्टर को क्या प्यार करेगा? बोलो जल्दी बोलो साइली, जोंना बिना हुआ थांनोसै नामा? बिदां आब'आ अन दं आरोना, थेंक इउ सो माच बिदां आब' अन थानायनि थाखाय। ओमफ्राय मरा संजीत, यो तो मर गाएगा, यो तो मर खाएगा, तो यो बोल रहा है। नहीं साइली, मैं जो आपको क्वेश्चन किया ना इसका आंसर दे दो यार। थोड़ा सा मतलब नाना सा छोटा सा समझ के। इसके बाद दुगायाथ' नायजाखाया बाल बाला आन्दारा, दुगायाथ' नायजाखाया बाला आन्दारना जोंना अनामिकाया। हाब अनामिका आब',
सेंग्रा बैसोआवनो एसे दुगा खालामाब्ला देनां हिनजाव लानानैथ' मा गज्रब ज्रबसोनो आसलथे आं बुंदों आरो ना मोनसे खोथा जोंना स्राय स्राय लाइक दान्थिंखौ समाज रदे आं कमेन्टखौ हरबाय था आं मोनसे काहिनि खोन्थानो सेंग्रा समावनो जाख्रुब लोंख्रुब बिमा बिफाखौ धुम दाखाल ओमफ्राय बाइक लानानै एं एं आं आं आरोना सेंग्रा समाव जेब्ला हिनजाव लाबायना दाउस्रा मावरिया बायदि गज्रब गज्रब आरोना नैलै सिगारेट सोबनोबो फैसा थाइसेबो गैया गय जानोबो फैसाबो थाइसेबो थाया हिनजावनावबो बिनो हाया हिनजावनो स' होजोबो बिदि जायो आरोना बिनिखायनो सेंग्रा समावनो आरोना गासैबो एन्टारटेनमेन्ट आरोना ओमफ्राय मैं किसी को प्यार नहीं करता है संजय मोरा ओके साइली साइली मैं सुना है तेरा हस्बैंड टाकला है कि नहीं साइली ओमफ्राय बिथाङा लाबोबाय थेंक यू सो मच मैं सिर्फ एमएम को करता है ओके अच्छा एमएम को अच्छा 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 ऐसा है क्या और बोलो एमएम के साथ ओए होटल में जाएगा साइली ओमफ्राय सालथे आं थांथ'बाय बाय बाय अके सुमित अके थेंक इउ सो माच सुमित अके बिथाङा निजेना मा हरखाबाय जल्दी कमेंट करो और हिंदी बोलो मो संजीत बाय बाय बोल रहे और साइली मोरा बाय बाय मत करो मैं इतना देखो कल साइली में क्या हुआ था आपका एलबी में साइली का एलबी में मैं है मैं मोबाइल तो ऑन है फिर भी मैं सो रहा हूँ और साइली ने क्या क्या गोगरो भाषा बोलता है नंगनो नाना निंगी नाना और इसके बाद मेरा नींद आ गया और मैं देखा इसके बाद देखा ये साइली का एलबी में मैं ऑन हूँ इसके बाद और मैं 2-3 बार ऑन लिखा और इसके बाद मैं सो गया और इसके बाद साइली ने क्या क्या बात करता है निंग निंग नाना नो नो नाना और इसके बाद मेरा नींद आ गया ऐसा हो रहा था मेरा कल इसके बाद मैं साइली का एलबी में ऑन करके मैं सो गया और रात का 3 बजे में मैं मेरा नींद खुल गया इसके बाद मैं देखा मोबाइल को मेरा मोबाइल तो डाटा ऑन है इसके बाद मैं डाटा ऑफ करके मोबाइल चार्ज करके सो गया ओमफ्राय फंबाय आं थांबाय बाय बाय फंबायनो अके एमटि आदा थेंक इउ सो माच आंनि एलबियाव फैनानै सापर्ट खालामफैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थेंक इउ सो माच साइलिनि केवला सुमित मेरा नंबर संजीत की पास है बोल रहा है ओमफ्राय अन थेंक यू जोंना बिदाङाबो अन गेबसना माने साइली बाजै मुझे कितना % प्यार करता है साइली बाजै मोरा पागली बोलो बोलो साइली गेबसन को कितना % साइलिनि हास्राय अन एमआबो मिनिबाय आरोना बोथोरा सोलायबाय आयो नायहर हनै ना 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 ला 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 सना नों जारौ आंनि जारौ आंना नेट पेकआ गैलालै जोबसिगोन एमएमबी को लेके आओ ना प्लीज बोल रहा है यू एमएमबी ने पागला ले साइली आयु साइली क्या हो गया रे दिल दिल धक धक गुरलाब हो रहा है क्या साइली तेरा दिल गुरलाब ओमफ्राय जोंना बिदाङाबो जा मिनिबाय गेबसना मा होनखो मा गासैबो खारजोब्बाय नामा होनदों आरोना खारजोब्बाय खावसे खारबाय खावसे खाराखै आंनाव बारा मानसि गैखायालै बिदाङाबा मिनिबाय हादरबाय बिदाङाबा सस्रा मारबाय आरोना ओमफ्राय जोंना साइली मुझे नहीं चाहिए क्या होनदों आरोना जोंना बिदाङाबा मिनिबाय आई एम सो सैड मोरा संजीत ओनली सॉन्ग प्लीज मेरा लिए नहीं मैं साइली किसी के लिए मैं गाना नहीं सुनाएगा रे मुझे बुखार आता है रे किसी का मैं गाना सुनेगा ना साइली तू कितना सैड है तेरा तो टाकला हस्बैंड है और ब्यूटीफुल लड़का है तेरा क्या कमी है साइली मेरा लड़की नहीं है सिंगल हूँ मैं बहुत परेशान हूँ लड़की नहीं मिल रहा है इसके बाद मैं सिंगल हूँ तो मेरा सोचो मैं कितना परेशान होगा आपसे ज़्यादा कम से कम आपका 100% में मेरा डबल 100% मैं सैड हूँ साइली इसके बाद आई एम ओनली वन। देखो गेप्सन ने भी ओनली वन है। देखो कितना हम लोग सिंगल है। हम लोग मतलब जो रास्ता में मतलब बकरा बकरा मिलता है ना एकदम बड़े बागफुरारा मोनामलायनाय बोरमा सारा नागारनाय बायदि जाबाय जोङो साइलि जाम्बिलाय ओमफ्राय राधे राधे पंकज राधे राधे
राधे एमो ऑन थैंक यू राधे राधे पंकज शादी करेगा मेरी साथ मोरा गेप्सन दाना ओइ गेप्सन ब्र गैलालै साइलिया बि नि थाखायसो फाग्ला जाबाय मालाय बेखायनोथ' गेप्सन ब्र दारि लानांगौनोलै मिथिबायना दारि जायनाव दारि गैया बेखौ सिख्लाफोरा फसायानोलै दारि गोनांसो फसायनो दारि थानांगौनोलै एकदमबारे ओरै खखाबो दारि आरोना ओरै तामिलफोरावबो दारि गैयाबाथाय सनमान होआनोलै मिथिबायना सिख्लाखौनो नोङो हिनजावखौनो मोनानोलै दारि गैयाबा मिथिबायना तामिलखै आरोना आं माने माबायाव तामिलनाडुआव थांदोंमोन आरोना आङो सब दारि गोनां गोजा दारि गैयाबाथाय गथ' गोरलै गला ओ हिंदी वाला है ना इतना छोटा क्या करने के लिए आया है होनखायो डाइरेक्ट मिथिबायना दारि गैयाबाथाय तामिलाव ओ छोटा है रे हिंदी वाला खाय ओ हिंदी वाला इधर आओ होनखायो आरो डाइरेक्टनो एकदम दारि लानांगौ बेखायनो दारि लादों आङो खखाबाव मिथिबायना like that Bongos thank you so much I will deal mora saili for you silent ना होनन मैं तो फान करते हो मोरा सुनजो के जना बिदा अब मिनि भाइले ने दारू पागल है हाँ साइली ने दारू पागल है ओ एमाओ है ना एमाओ बहुत अच्छा है एमाओ को ले लो गेप्सन को ले लो गेप्सन भी बहुत अच्छा लड़का है ना रोश ना आता है और हम लोग का एमाओ भी बहुत अच्छा है रोश ना आता है ना सिना बिदा अब गाबबायबो ससे मिनिबायबो आरोना गेम अफार होनना बुंबाय आरोना अफार जाबाय नामा आंना हेल' पंकज नांबाय जोंना बिदा आब'आ बाजै मरमि नांदारा नै जोंना बाजै मरमि दारना हाब जोंना गेप्सन बोरै बिबाजैनि नाम मख'नो हालाय लायखोब्रा नोंलाय गेप्सन ब्र अनजानाय नंलालै नों बिबाजैजों नाम मख'लायोबा ओमफ्राय आइ लाभ इउ दारु बोलो आइ लाभ इउ दारु दारु बय मरा एमाव दारु बय ओमफ्राय साइली बोलो क्या गाना सुनना जाएगा हाँ साइली मैं साइली तो पहले बहुत अच्छा था रे आजकल तो साइली का मतलब हिंदी में क्या बोलता है इसको मेगुन गुथो गुथो हो गया रे आपका साइली का एलबी में मैं गया था ना मतलब साइली का एलबी में गया था मैं 2-3 दिन हो गया साइली को देखा है इतना पतली मतलब कमजोरी हो रहा है साइली ने मेगुन भी गुथो गुथो हो गया साइली का मेगुन भी गुथो गुथो हो गया साइली क्या हो गया रे मा होनो कुस्थ' बोलो पंकज सि होनदारना अनाब्लाबो मोजांसो सन्जिब बर' होनदारना अनाब्ला मोजांसो ने जोंना मेक्सेला होनबायना हेल' गुड इभिनिं बर' होनदारना जोंना मेक्सेल फैदों अन थेंक इउ बिथाङा मिनिबाय ससे खस्थ' माबाय मे क्या बोलो जी होनदारना मरा सन्जि होनदारना मेरा को खुद नहीं मिल नहीं गर्लफ्रेंड हाँ पंकज क्या बोलेगा रे मेरा भी तो गर्लफ्रेंड नहीं है रे पंकज जी मैं रोज नहाता हूँ मैं फिर भी गर्लफ्रेंड नहीं मिला धेमाली रोज नहाता हूँ इतना मेहनत से नहाता हूँ मैं पंकज फिर भी गर्लफ्रेंड नहीं मिल रहा है मुझे इसके बाद मोरा सुनजीत डालना ओके मैं खुद सिंगल हूँ हाँ पंकज सिंगल जिंदगी में सिंगल बहुत अच्छा है रे सिंगल ही अच्छा है इसके बाद साइली फागली उर्ली इंदारना उर्लीली इंदारना पंकज जी आपको ड्यूटी खत्म ना डाला पंकज ने हंस रहा है पंकज जी क्या ड्यूटी करेगा रे सिंगल लाइफ रे दारू पियो मस्ती करो इसके बाद जना बोथोर ब्लक फैदारा दे आदा आंनो आइडि मोनबा हर आदा ना माबा बोथोर आइडियालाय दंनायालाय दंमोनलै आंनाव ओमफ्राय आं दायो न'आव गैयाना आं दायो केनेलावसो दङलै बोथोर आं केनेलावसो दं दायो न'आव थाबा आइडि हरगौमोन आं केनेलावसो दंलै आङो बोथोर केनेलावसो दङ न'आव थाबानो हरगौमोन आङो साइली बाजै मरा आइ एम सिंगेल उइथ सं इउ वेन टु हिर' नादाना मेक्सेला मा हरबाय नै गथ' सुरा लिया है तूने जो दिल को वो गाओ मोरा संजीत मुझे ऐसा नहीं अरे ऐसा गाना नहीं आता रे बोथोरा अन दे हर दे ना दा हरगोन आं र' बोथोर दा हरगोन दे मैं तो अनामिका को बहुत प्यार करता है भाई
मुझे कॉल भी नहीं करता है। हाँ, मोरा एमाव किधर है तू नरना। एमाव, ओ साले एमाव से प्यार करो, एमाव से प्यार करे ना आराम से बैठ बैठ के खाने मिलेगा। एमाव क्या है मालूम है? डॉक्टरेट है एमाव, मालूम साले डॉक्टरेट। इसका इतना बड़ा मतलब फार्मेसी मतलब है, डॉक्टर फार्मेसी एमाव का बहुत बड़ा। जो भी मतलब कुछ प्रॉब्लम होता है ना, इस तो मैं एमाव का दुकान में ही टेबलेट वगैरह लेके आता है मैं। इसके बाद ओके आदा नारना अन अन थेंक यू मेक्सेला अन थेंक यू। ओमफ्राय माबोरै खबर सबर मेक्सेल ब्र? मा ओंख्रि जानाय बोथोर ब्र? मा ओंख्रि जानाय खोन्थाहरदो दे। खबर सबर अखा खोरोमदोलै जोंनिखै, अखा हागोन नामाथाय दिनै। अन थैंक यू मैं एमएमबी को बहुत प्यार करता है। ओ साले एमएमबी को प्यार करेगा, करो करो, अच्छा अच्छा गुड गुड, अच्छा है अच्छा है साले। जोंना बिदाङाबा मिनिबाय आरोना। मैं डीसी हूँ, मैं एडीसी हूँ मोरा साइली। हाँ एडीसी माओ। नहीं मुझे प्यार करो साइली बाजै, मैं तो रानी बनाकर रखेगा साइली बाजै मोरा बोल रहा है साइली। तो रानी बनेगा कि नहीं बनेगा साइली बोलो, अभी तेरा राजा भूत निकल के आ रहा है। इसके बाद आसाम का लड़का है ना, पूरा दिलदार है साइली, दिलदार। जोंना अखा हागासिनो जेबो खोनाया। अ मेक्सेल अखा हादों आरो ना। I don't like Imao, but Imao my good friend. I don't like। इसका मीटिंग क्या हो गया? मतलब तू इमाम को लाइक नहीं करता है और इमाम तेरा फ्रेंड है, ऐसा गुड फ्रेंड ऐसा कैसे होगा? तो लाइक भी करना पड़ेगा ना, तो ये आपका गुड फ्रेंड होगा। दुलुर बाजै ना मरमी बाजै मा ओंख्रि जाखो? अन कॉल करो अनामिका डरना। मैं भी आपको बहुत प्यार करता है, मुझे मैं भी को चाहिए हो। आंनो आंनि ओंख्रिया आलुमोन आरोना। अके आदसा दी गांदों माथो हाब मा नायखो? डेन्जार नायनो माथो, बाब डेन्जार नायखादोंलै। इसके बाद होनना मोनदों अन थेंक यू सो माच मोनफैबाय। ओमफ्राय र' आथिं आखाइ सुनो आङो। ला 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 साना बादाम जालांगोन रेलगारिजों। गोसो होना नायदोंलै माथो बुंथाबलायनानै। जादु नामा? खालिया ओइ आबैखौ दोनलांदों नाखिथावदोनि हिनजावखौ। थ' कालिया फै जानाव मुथु नायनोबा होननानै लाना थांबाय लामा खेने खेने कालिया होमबा मेथाइ लाबोलायदां लाबोयाखै आरो ना ससे मानो दा कालिया फैबा जागोन आं र'। फुंनिखौ मिथियालै आङो। ला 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 गोसोनि बे आंनि जिउआ दुखुनि हाखराव गाब्रबाय। गोसोखौ हमथा हमथा थागोन आं।
जोंना र' दे र' तू अच्छा है एमाव बाट आई लव यू एमएमबी ओके इसके बाद जोंना मा होनो एमाव बाद में उनका से प्यार करता आई लव यू टू पंकज नाम ना शैली नंबर दे दो मैं एमएमबी को दूंगा कितना मन है एमएमबी चाहिए बोलो हाँ नंबर दे दो शैली मैं ए सॉरी ए साला नेट खिब्रमा मैं मार्केट में है अभी पंकज नंदरा मार्केट में है अनामिका अनामिका लड़का ढूंढने के लिए मार्केट में गया है पंकज से इसके बाद तू मेरे कमेंट पढ़ता नहीं है मोरा संजीव भाई साली तू मेरा में कैसे जाएगा तू मेरा में जाएगा ना मैं तेरे को इतना गाली करेगा ना तू हाँ एकदम बार 1 ईयर रोएगा तू मेरा गाली सुनेगा ना तू ए साला इसके बाद ब्लू हो पंकज जों जयन जाना ओके ब्लू अन मा होखो आदा हा मा होखो सिगां इसके बाद माबा बोथोर बोथोरनो आइडि हरनोलां बोथोरा बहुत खम ना बोथोरनि भिडिअ खालामबाय दा बाद में कॉल करेगा ओके पंकज बाद में कॉल करेगा बोल रहा है दे आदा फॉर आईडी हर आदा नाना भिडिअ रानि बोथोरनि कमेन्ट खालाम दे 9 महीना का एमएमबी फ्री नेट बोरेगा 9 मंथ का ओके बाय बाय फंबाय ओके ओके इंस्टाग्राम नहीं एमएमबी का साइलेंसर ना दे ना हाँ जी अभी आजा पंकज जी ना ऑन थैंक यू साइली क्या साइली मोरा तेरे को क्या हो गया रे एमएमबी से इतना प्यार करता है तो लोगोफोर साइलिया बहुत एमएमबीखौ फाग्ला बायदि मोजां मोनो खोमालै आंबो हमनो हाला आंना बहुत मेसेज खालामदों मिथियोना साइलिया सनजित आंनो एमबिबिखौ नांगौ होनना बहुत मेसेज खालामदोंलै एकदमबारे गड प्रमिस साइलिया बहुत मेसेज खालामदों आंनाव एमबिबिखौ नांगौ होननानै ओमफ्राय तू फेसबुक में क्या एमाव एमएमबी का बोलो जोंना बोथोरनि भिडिअ एफा ससे ओमफ्राय जोंना अके ना मेक्सेला ऑन अभी आता हूँ आपकी पास अनामिका जिंदा ऑन थैंक यू बोथोर दान खालामबायलां मोनसे बोथोरनि दान जाबाय दे बोथोरनो हरगोन दे रावनोबो हरा लोगोफोर गाज्रि मोननाङा बोथोरना बहुत खम ना माने आंथ' गासिनोबो आइडि हरखाजोबखानायसो ओमफ्राय जोंना मा नामनो तो मैं किसी को प्यार करो मोरा संजीत मैं क्या है साले मेरे से पूछ रहा है तो मैं क्या है हेलो आदा मा खबर ना जोंना माइनाव गयारि मोजां यूसुमी क्या दो मेरा खामी नहीं हुआ खामी मा खामी जालायखो नोंहालाय बेनिफ्राय लाइक खालाम लाइक जो नया है प्लीज लाइक कर दो इसके बाद आप अभी हो गया 5 मिनट ओके अच्छा बोथोरा ओके ना तेरे कामी को गया है ओके नो थैंक यू नो ओके आदा नारना बोथोरा ओमफ्राय तो फिर मैं करता हूँ एमएमबी के प्यार साली मेरे से पूछ रहा है तो मैं साली मैं तो क्या कर सकता है प्यार करो मैं तो ये सलाह करता हूँ प्यार करो
प्यार करो ब्रो जोंना माबायाव थांगो बोथोरा दा बोथोर ब्रो कमेन्ट मेरा नहीं हुआ उसमिका बोलो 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 फिर से बोलो बोलो दे लोगोफोर अननानै साब हरना बोथोर नोंनो ब्लु बाय आङो नों बोथोर सोरबा लोगो जालाबायलाय उसमिका नोंनोबो ब्लु बाय उसमिका लोगो जालाबायलाय ओरैनो बेकार थानाङा बोथोरनि भिडिअ रानिं खालामना होनां र' बोथोर नोंनि भिडिअ रानिं बाव दे लोगो जालाबाय कमेन्ट ओमफ्राय दानिया खालामबाय पंकज ब्र हरबाय वीडियो में साबधान रिप्ले में पंकज जी आपको मैक्सल ने साफ किया है और आपका वीडियो रनिंग करके आपको साफ किया है कमेंट भी दे दिया है पंकज जी आप मैक्सल ब्रदर है ना मैक्सल ब्रदर को सपोर्ट करो प्लीज आं खालामबाय आदा दे नारना आं लाइक खालामबाय आदा थेंक इउ सो माच लाइक खालामनो थाखाय थेंक इउ ओमफ्राय लोगो जालाबाय नै पंकज हेलो पंकज देखो पंकज मैं आपको ब्लू दिया है और बोथर है ना बोथर के साथ भी फ्रेंड हो जाओ बोथर भाई मैं चेक करूँ मसली मा जालायखो मैं चेक कर लेगा हो ब्र नाना चेक खालाम अके आच्छा चेक करो बोथोर आं लोगोखा नारा बोथोरजों लोगोखासो नारा अके पंकजजों लोगो जा बोथोर पंकजजों अनामिकाजों सोर लोगो गैया अनामिकाजोंबो लोगो जा अनामिका माबाजों आरोना दुमफेजों बेनिफ्राय बोथोर आं नोंजों लोगोखा जोंना मेक्स गेबसना जोंना नै आं बोथोर नोंना मोनसे दानजाबाय नालाय बेसे जाखो बोथोर चेक खालामना नाय बेसे थांखो र'दै माखो उसमिका आइ लाभ इउ दे लोगोफोर अननानै खालामदो दे आदा नारना बोथोरजों लोगो जा उसमिका आइ लाभ इउ मेरि नारना बोथोरा अके नारना अके नारना दे सोर दं कमेन्ट खालामलायदो स्रायनो ओइ खर' फ्रिं मोनदोंलै सान्दुं गोसायाव खोमोनाया सानसे सान्दुं गोसायाव थानाय जायो थिं दोनाया देहाफोरानो रानजोब्बाय दे लोगोफोर दसे स्राय कमेन्ट खालामदो अके आदा दे हर आइडि नाना हरगासिनो दङ लास्ट आइडि दै बोथोर आंनाव आइडि एसां गैया आरो ना ओमफ्राय गेबसन ब्र लोगो जादे ना गेबसन नै मेक्सलजों लोगो जादो ओमफ्राय ओइ बोथोर नों बहानि मोनलाय होनदों बोथोर नों बहानि लायनो नै जोंना गेबसना सोंदों अन आं अनलै आदा होनदों अके दे कमेन्ट खालामलाय लोगोफोर बोथोर नोंनि भिडिअ रानिं दै आं खामानि मावनायखौ माहोजोन नुदोंब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ मेक्सेल साल्टे आं नोंनिखौ साब आरो कमेन्ट खालामदोंमोन माथो नामजाना मेक्सेल ब्र नोंजों जोंना गेबसना अलरेडि लोगोखानो अके जागोन आदा नामजाना बोथोर बहानिमोन दे खोन्थाहरलाय आं बिश्वनाथ सारियालिनि आदाना बिश्वनाथ सारियालिनि अन थेंक इउ अके बिश्वनाथ सारियालि मा गायदोंब्रा बोथोर बेहाय तुरमुस गायदों नामाब्रा तुरमुस वाटारमेलन गायदों नामा मेरे फोन है ना थोड़ा सा खराब हो गया ओ अच्छा उसमिका आपका फोन थोड़ा खराब है अच्छा थैंक यू सो मच फिर भी मुझे सपोर्ट करने के लिए यूसमिका थैंक यू सपोर्ट करने के लिए बिश्वनाथ सारियालि मा गामि दाना नोंङा आं बिश्वनाथ सारियालिनि नङालै ओइ माबायासो जोंना
सरि बोथोर गेबसनाबो बिसना सारिलिनिनो बोथोर बिसना सारिलानि मा गामिनिखौ सोंदों ओमफ्राय जोंना बोथोरा अन थेंकिउ साइलि किधर गया साइलि खारबाय दांलै एमएमबिनि फाग्लिया गेबसन ब्र नामदोंना गेबसन साल्थे होनदों मेसला गेबसना माखो ब्लु हरलाय सनजित नारावके ब्लु ने ब्लुनि ब्लु बे आङो इसके बाद ब्लू रोहित कुमार 22 लाइक डन थैंक यू सो मच रोहित कुमार मोस्ट वेलकम आपको मेरा एल्बम में स्वागत है बिदां आबोनि भिडिअ नायदो आरोना बिदां आबो इखौ लाइक खालामना होबाय आङो जोंना मेक्स बोथोर नोंनि दान जाबाय बोथोर आइडि गैला दै मोनथाम आइडि हरबाय नोंनो आइडि गैला आरोना आंनाव दायो ओमफ्राय गाज्रि मोननाङा ओमफ्राय नाराज में हमेशा एमएमबी नाराज से हमेशा एमएमबी पर दिलोस में हमेशा संजीव राव के अच्छा एमएमबी का ऑलरेडी गर्लफ्रेंड है तो आप कैसे मिलेगा रे एमएमबी को मुझे बताओ ये साइली ओ साइली मेक्सेल नामदों ना ओ साल्टे मेक्सेल नामदों ओइ लिंहरदोंमोन आं दाना लिंहरदोंमोन बुलारा थाबलराय मेक्सेल बुलारा थाबलराय साइलि ओइ चेक खालामलाय होनदार अके दे आं सैमानो मेथाइ होग्रोनो सैमानो मेथाइनो मैं कुत्ता के लिए थोड़ा खाना देता हूँ कमेंट करते रहो बिस्कुट देता हूँ मैं कुत्ता को थेंक यू सो माच बहा खारखोब्रा
मेक्सेल खाराखै माने सैमानो माबा हैदोंमोन आं बिस्कुट हैदोंमोन आरोना बिस्कुट मैं कुत्ता के लिए बिस्कुट दिया था रे दोस्तों बिस्कुट ऐसा है क्या साइले बाजै हाँ एमाव बोलो ना मैं बिखौ होनदों बोथोर बहा खारखो आरोना देलाय बोथोरा बहा खारखोथाय अ न थेंक इउ मेक्सेल लाबोबाय नै आं इउसमिकाखौसो फसायोलै ओमफ्राय राधेश्याम दारना अन थेंक इउ अ राधेश्याम प्लिज सपोर्ट करना थेंक यू थैंक यू बीर बीरेंद्रा लाइक डान थैंक यू सो मच बीरेंद्रा ओए मा जाखो टमे उसमिका आई लव व्हेन मेरिड मी आरोना अन थैंक यू राधे थैंक यू बोलो जी यूसमी थोड़ा थोड़ा बात करो करते हैं ज्यादा रिप्लाई क्यों नहीं दिया हाँ उसमिका क्यों थोड़ा थोड़ा कमेंट पर देखो अभी भी कमेंट पड़ेगा जाए जो भी हो कमेंट करो राधे पंकज अभी कमेंट करो अभी देखो आप लोग कितना कमेंट करता है और मैं कितना कमेंट पढ़ रहे चलो चैलेंज आप लोग के साथ पंकज ने बोला राधे ऑन थैंक यू गिफ्सन ने बोला गिफ्ट हाय गिफ्सन बोला है इसके बाद पंकज ने ऑन थैंक यू पंकज हेलो पंकज थैंक यू सो मच कमेंट सभी को मोस्ट वेलकम कमेंट करो जाए जो भी हो अभी फ्रेंड सपोर्ट करो सभी फ्रेंड को आईडी मिलेगा देखो जिसको आईडी चाहिए 5 आईडी जिसको 5 आईडी चाहिए पंकज को सपोर्ट करो पंकज को सब करो पंकज का वीडियो में कमेंट कर दो पंकज आप सभी को देगा कमेंट बाबू जोब्बाय कमेंट कारबो जोब्बाय दाना आं दहाय माबा हैदोंमोन आं फरायफिननाय जायासै एबार खालामफिनदो दे पंकजनि अन थैंक यू ला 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 पंकज आपका गर्लफ्रेंड है कि नहीं है ओ मेक्सेल ब्र हाबा जाबाय नामाब्रा मेक्सेल ब्रआ ओमफ्राय गेप्सन ब्र बहा खारखो कमेन्ट खालामलाय देलाय ओमफ्राय अन थैंक यू कौन है कमेंट करो कौन है करो तो मुझे पता चलेगा मेरा एलबी में गाइस एन्सार मैं बड'आव बुङो आंखौ बासाय भाषा हिन्दीआव बुङो मुझे बचाओ इंग्लिशआव बुङो हेल्प मी ओमफ्राय मेथ्सआव मा होनो बुंगोन दे गाइस सन्जिब ब्र दे बुंलाय मेथ्सआव बाचाओ ना मेथ्सआव मा बुङोथाय बेखौबा प्लास माइनाससो नालाय बुस्थुआथ' प्लाससो जागोन आरो ना प्लासखौ माबोरै बुंगोन जोंना मेक्सेल जासिनोलै मेक्सेल ब्र गेप्सननि कमेन्टखौ एन्सार होलाय पंकज अन थैंक यू गैया होनो आरोना प्लस होना संजीत बोलो साइली मोरा क्या हो गया बोलो पंकज ने बोला नहीं ब्रो रावके साइली मोरा साइली तेंतुलो खाने बोला मोरा साइली ओमफ्राय युसमिका मिनिबाय आरोना मेक्सेल साल्टे हायोब्ला बुं दारना दाजाब दानख' प्लास माइनास दाजाब होनना बुंदों आरोना दाजाब ओमफ्राय मुझे सब लोग प्यार हो गया क्या हाँ उसमें का तो बहुत खूबसूरत है ना इसलिए सब कुछ तेरे लिए प्यार है मोरा बोल रहा साइले ने अन थैंक यू आई एम लव विथ उसमिका बोल रहा है अन थैंक यू पंकज ने बोला साइड पंकज तेरा अनामिका भाग गया रे किसी लड़का के साथ मुझे तो प्यार करने वाला है कोई भी नहीं है रे भाई एम एम बी बोला साइले मोहरा तू लड़का का चक्कर में जरूर मरेगा तू साइले
साली तू जरूर लड़का का चक्कर में तेरा टाकला हस्बैंड से मार खाएगा, तू जरूर मार खाएगा टाकला हस्बैंड के साथ। गाइस एन्सार मी होनना हायासैलै गेबसन ब्र नोंनि एन्सारखौ मार डेन्जार ना नोंना माबायानो दिमागानो ब्रेनानो आरोना ब्र मे 2 मिनिट मे आता हूँ ओके ओके अच्छा गेब्स पंकज ओके अन थेंक इउ सलुसन दाना सलुसन होना होदो मेक्सेल ब्र सलुसनखौ एसे लागायना होलाय। पंकज अन संजीत बोला है हाँ हंसी का में रहा है थोड़ा थोड़ा प्यार हुआ ऐसा गाना गाना पीने का बोल रहा है ओके अन थेंक इउ दे बुं हायो ब्ला समान समान नै ब्रेकेट होबाय आरोना खार गाया खारु खरा गैया गोसो गैया होसो होसो आइथिं गैया मा दे बुं मा होनदों ब्ला बुं खारग्राया खारो खारग्राया खारो खारग्राया खारो खर' गैया खारग्राया खारो खर' गैया होसोग्राया होसोयो आइथिं गैया मा दे बियो तुनथुलु नाब्रा गेबसन ब्र तुनथुलुसो जागोन बे ओमफ्राय आं अन दै आदा अके बोथोर अके अन थेंक इउ किसकी साथ उस्मिका थोड़ा थोड़ा हाँ बोलो बाय संजीत तू ना मेरी बारे सिर्फ बुरा है बोल सकता है मोरा सुन हाँ सर ओके ओके भाई भाई जाओ तू एमएमबी के साथ जाओ भाई मैथमेटिक्स मा होनना बुंखो एन्सार एम्बुलेन्स 108 गाइस मैथमेटिक्स एम्बुलेन्स 108 गाइसखौ मा बुंगोन हेलो 108 चलो मेक्सेलासो हासिगोनलै बिनि एन्सारखौ मेक्सेल साल्टे हाला नामा लागायना हरदो नै बुहुत डेन्जार कुइसन दानबाय जुदि नों हायोब्ला साइलिखौ मोनगोन खोमा ना साइलिखौ मोनोब्ला मेक्सेला बुंगोन बियो साइलिखौ मोनबा ना साइलि मेक्सेल माबा गेबसन जुदि गेबसना साइलिखौ मेक्सेल होनो हायो अब्ला दानो बुंगोन इयो मेक्सेला आंहा खर' गैया बेफोरखौ नायनो खर' गैयानोलै बेहा बुस्लेसो नंखायलै मेक्सेलखौ नै साउथनि खुंबु सिबनाया खाथ्राखा प्रफाइला किया दा पुराय दिन्थुलाय होननायनि साउथनि नुखायो आरोना आंहा हाँ मैं एमएमबी के साथ है जाऊंगी ओके हाँ जाओ मोरा एमाव किधर है मोरा एमाव सो गया है भाई मोरा एमाव किधर मोरा एमाव ड्यूटी पे है रे ऑन है मोरा एमाव ऑन है ड्यूटी पे हेलो सन्जि बाय दाना जोंना निदाना हेलो निदान ब्र बोरै खबर सबर आं फाग्ला जागोन मेक्सेल साल्टेन आरोना एमएमबी आ गया देखो साइली एमएमबी आ गया क्या बोला मेरी बारी में मेक्सेल को मोरा संजि मालूम नहीं में मेक्सेला मा होनखो सोरनि थाखाय गेबसन आरोना गेबसना मा होनखो मेथामेटिक्स बुङो 108 गाइस दे आदा आइडि हरदो दे आइडि गैलालै आइडि गैला आइ एम मेन एग्रि आरोना अननानै आरोना आइडि गैलालै आइडि गैला आइडि थाबा आं हरगौमोन मोनथाम हरबाय आङो ओमफ्राय आंनाव आइडि गैला आं आइडि बानायाखैलै आंनाव सिम गैयाना आंनाव सिम गैया सिम थाबा आइडि हरगौमोन आङो आंना माने मोनसेल' सिम ना बानायनो हायाखै आरोना मारै खबरफोरा बाहायनो खबराथ' बुंनो हायोब्ला साइलिखौ साइलिखौ मोनगोन मेक्सेल बुंनो हाबा मोरा एमएमबी अभी आया तू साला कामीना होनना बुङोलै नै साइलिया साइली सिस्टार आप कोई कुछ बोलो है क्या कुछ बोला है क्या बोल रहा है
ओइ बोथोर थांबाय सोरनि खाथियाव नोंनि न'आ दाना थिबाङाव सोरनि खाथियाव दाना ओरैनोबाबो आं साइलिखौ लाखागोन गिबसन ओरैनोबाबो साइलिखौ लाखागोननो मालाय अय' हटेलाव खोथा दंखायो नै मोनगोन ना नों मेक्सेल साल्टेनार ना मरा MMB ब्रेकआप नामायनो साइलिया MMB साल्टे नोंनि थाखाय साइला बुहुद फाग्लालै मोथो मोथो प्यार किया होनो साइली ने MMB को मोठे मोठे प्यार करता है रे मोठे मोठे प्यार करता है MMB ब्रदर थोड़ा साइली को समझाओ ओ मत मत प्यार किया रे ओ सोना रेशमई हेलो मोस्ट वेलकम दारना सभी को मोस्ट वेलकम MMB ब्रदर को भी मोस्ट वेलकम मेक्सरा 108 को फ्रेकनेस रोंग्राया मिथियो हय होनो दारना नै साइली माबाया हाबाय मेक्सेला हाबायलै गिबसन साइलिया लाख्रा तुनिया बिनाव आंनि कुइसननि एन्सारखौ होनोनो हाया नोंसोर नादारना मिट्रिकआव जइन आच्छा लागाव मरा दाना पंकज अनन नोंनाव होन नों एक्सेल ब्र नोंनाव होन no thank you 23 like that thank you bidan thank you no thank you mora MMB साइली बोलो thank you guys look everyone guys skip but मेक्सेल गुड नारा मेक्सेला बहुत गुड नै मेक्सेल ओमफ्राय जोंना रेसुमै अन थेंक इउ स माच रेसुमै अन थानायनि थाखाय कमेन्ट खालामना होदो दे स्रायनो आरोना नाय दैमा गाथोनाव नोंखौ जाबोगोन नों जेबोला अराय सम नेबाय थागोन दै मरा I love you बोलो मरा नाम दाना नै बेनिफ्राय जोंना पंकज अनन जाम्बा गिफ्ट लिरना नाय मिट्रि जय होनो दाना जोंना पंकजनि अनन थेंक इउ इसके बाद MMB ने बोला साइली डियार माय हार्ट नामदों अनन आइडि दङब्ला होदोरा बाहायनारना आइडिथ' दायो गैया आइडिया आंनाव गाबोन मोनगोन ओमफ्राय पंकजनि अनन MMB किधर है तू मोरा एमाव किधर है तू नाम दारना अनन थेंक इउ पंकज अनन आइडिखौ गाबोन मोनगोन गाबोन रेसुमै गाबोन मोनगोन रेसुमै गाबोन आइडि मोनगोन सापर्ट खालाम रावबो गैला माथो कमेन्ट खालामनो हाला नामा रावबो ओमफ्राय अय हटेलाव रुको पंकज मेरी MMB को किधर नहीं दे रहा है मुझे नारना अनन थेंक इउ अनामिका बहा दाना अनामिकाया अबेबा बाजारावसो दंनोलै ओमफ्राय साइली सिस्टार अभी मैं रूम पे है रूम ही आएगा दाना नावा अनन थेंक इउ नाव साइली मेरे लिए ऐसा गर्लफ्रेंड बना दो दारना लाइक डान थेंक इउ नाव थेंक इउ सबको दिखाई दे रहा है सबको अनन जोंना नाव अनन पंकज अनन नाव अन पंकज अनन MMB बोलो ना यार दारना अनन थेंक इउ आं बेस्ट दारा नावा थेंक इउ सो माच थेंक इउ नाव लाइक होनायनि थाखाय थेंक इउ पंकज अन थेंक इउ र' ओंख्रै संनि दारा अके नाव थेंक इउ सो माच मा ओंख्रै
जोंना सोरां आब' हेलौ लाकडाउन थेंक इउ सो माच अन गेबसन जाम्बा बहा नुनाय हिन्दीयाव मुथि बासाव मुदि मुथि बासाव होननाय दारा मुथि बासाव होननाय बनायनो जोंना सोरां आब' आं ओंखाम ओंख्रि सङासिनोलै अके ओंखाम ओंख्रि संगासिनो अके मा ओंख्रि अन सोरां आब' अन हेलौ सोरां दिदि नावदो आरोना सोरां दिदि कैसे हो राधे राधे उसमिकाया गल'ल' नायबाय कोई प्यार नहीं करता है मेरे से बाय ऑल बाय बाय मोरा सन्जीवला साइली मोरा ताक्लासे मारखायगा सारि तु ताक्लासे ओमफ्राय अन साइली सना नों आंनि हा होनदों आरोना एम बि याबो बिदि मारसो बेनिखायसो दों फाग्लि साइलिया होनदों आरोना अय हटेल होनबा बुजिया नोङो एमाव अय हटेल ओमफ्राय अनन सोरां अनन पांकज नोंहानि लिरनाय जादों बे मेक्सेल साल्थे होनना मिनिबाय अन पांकज दालिसो सन्जिब अके दालि गोजा नामा भाजा साजा गैया नामा एमाव आदा बेयाव नोंबो नावदाना बेयाव नङाबा बहा जानोब्रा सोरां आब' बेयावसो आसोल बुस्थुआ थायो आरो नों बेहाय नङाबा बहा जानो हाँ एमएमबी तेरे लिए मैं पागली हूँ दाना जोंना एमएमबी आ मिनिबाय जानो जोंना गासिबो सुमन एसटि अन गोजा ना बेदर गैयालै सन्जिब ब्र नावदार आं बारा बेदर जानो होआ बाराद्राय बेदर जाबा एसे माबाया खमजुरि जायोनोलै ओंखायनो बारा बेदर जानो होआ एकदम बेसे भेजिटेरियान जा आरोना बेस जा आरोना नै ओरैसै लाइक दानदारा जोंना नै एकदमबारे बा हाथाय दारि खानाय मोनजोबलायनानैसो दिनैसो खावब्ला नुजाफैबाय आरो जोंना लेथन आदैया थेंक इउ स' माच नै ओरैसै लेथन आदै माथो बारा बोरायलांगायसो नुबायलां लेथन आदै सासे लाबावनो होननाया बोरै जाखो नोंना बेनिफ्राय साइलि सना आंबो नोंनि थाखाय फाग्ला होनदों साइलि मोरा किधर है तू कमेंट करो अन तेरे बिना मैं मर जाऊंगी एमएमबी आई मिस यू बोल रहा है अन थैंक यू पंकज अन ओके मारो तुम साइली बाजे हाँ मरो साइली तू टकला हस्बैंड से मार खाएगा रे तेरा टकला हस्बैंड तेरे को छोड़ेगा नहीं मार खाएगा तू एमएमबी साल्टेसो बिबारि फिसाय मेजेम बरा बिबारि नामा मेजेम बरा बिबारिनि ना मिनिबाय आरो जोंना एमएमबीआ अन साइली मिनिबाय अन थैंक यू साइली तू कौन सा आंखों से कौन सा दिल से तू टाकला हस्बैंड से शादी किया रे साइली कौन सा दिल से तेरा हस्बैंड तो पूरा टाकला है तो कौन सा दिल कौन सा आपका ये मतलब पसंद करके शादी किया तो टाकला से एमएमबी मिनी भाई पंकज अन एमएमबी मेरे टाकला हस्बैंड कौन है पता है आपको ना थैंक यू एमएमबी जा मिनिबाय जोंना ओम नाहरबाय जोंना इउसुमिकाया ब्र दिनैसो एमएमबी साल्थेआ बिबारि फिसायसो ब्रा होनना हे बिबारिया मेजेम बरासोनोलै मेजेम बरा नोंसोर मिथियाथाय मेजेम बरा ओमफ्राय जाम्बा गेबसन माथ्सआवनो गोरोन्थि हिन्दीयाव मुद जायो होनो 108 खौ मुथि बासाव बुङा जाम्बानो नोंसोर मा नांलायबाय थाखो कौन है ना अनन पंकज अनन जोंना उसमिकाया मिनिबायलै नै आप लोग का टिहू में बहुत ऊंचा पहाड़ है ना उसका ऊपर सार की कूद जाओ शैली बाजे ऊपर से हाँ शैली ऊपर पहाड़ है ना इससे कूद के नीचे आ जाओ तो नो थैंक यू जोन ब्रो हेलो जोन ब्रो हेलो जोन ब्रो हेलो
इसके बाद लाइक डान थेंक इउ सो माच बोरै खबरा मोजाङानो इसके बाद नंगौ नामा मेक्सेल साल्टेन आरोना जोंना गेबसना मिनिबाय आरोना मिथिगौ आं आदैसो मेजेमफ्रा होना आरोना ओमफ्राय अन थेंक इउ पंकज मेरा टाकला हस्बैंड संजीत है एमएमबी मैं क्या करो एमएमबी बोलो है मोरा साइली मैं तेरा हस्बैंड नहीं हूँ कल मी दारना अनामिका अनामिका बहा खारनाय दारना अनामिकाया माबा होनोलै माबा नागिरहैदोंमोनलै मा बुस्थुथाय साइली बाजै मरा जाहौ गेबसना मा होनखोलै ले जागा दो रहा है साइली सना अन थेंक इउ अनामिका सना नोंनो आंनि लास्ट मोजां मोननाय ओरैसै दारना बेनिफ्राय अन थाख्ला फिसा दारना हा ओमफ्राय जोंना उसमिका मा होनो गाबखौ उसमिका आव दु बाबु दु गाब नोङा बोरैमोनलाय गेबसन सोना मेथाइआ खारलुं अनामिका बाजैना अनामिका खारलुंखा अनामिका बाजै गावदां जाखांबाय नामा होनदों अनामिकाया मोनायाव ओंखाम जाया माहाजोनफोरा मोनायाव ओंखाम जायालै ओमफ्राय सालिनी गेवला संजीत टाकला है एमएमबी इसलिए मैं तेरी से प्यार करता हूँ आई लव यू एमएमबी आंनि सना नावदारना लेटन अन थेंक इउ लेटन अन कमेंट गाइस प्लीज कौन है कमेंट गाइस ए टू जेड सपोर्ट मिलेगा कमेंट बेनिफ्राय संजीत ब्र बेनो मेथाइया दारना दु बाबु दु होननाया ओमफ्राय कमेंट पंकज अन थैंक यू ए टू जेड कमेंट करो गाइस लोग पंकज ने अन यो हनी सिंह या गाइस लोग या कमेंट जोंना उसमिका मिनिबाय आरोना नै दां गेबसन ब्र माबायदि उसमिकाखौ मिनिहोखो आङो गावसा बुरखायनोनो रोङा ओमफ्राय हेलौ गाइस नामदों हेलौ गाइस कंट्रोल रूम गाइस कमेंट और मैं 4 मिनट रहोगी ओके ओल्ड फ्रेंड आना ओके अच्छा साइली मोरा टेंटुलू मे बी टाकला होना पड़ेगा साइली सोना क्या है 90% नेट चला गया रे मे बी बंद करेगा आप लोग जाएगा तो जाएगा ओमफ्राय उसमिका आई लव यू मेरी जान कहाँ है भाग जा रहा है ना अन थैंक यू नहीं हम नहीं रुकेंगा ओके पंकज अन थैंक यू उसमिका क्या बखिसो दाना उसमिकाया एसे जोंना माबासो खोमालै बबिसो खोमाले बबिसो खोमा मेक्सेलफोराव बबिसो जागोन बियो बारा रायज्लायनो रोङा ओमफ्राय थेंक इउ सो माच अन नहीं आई हेड लाभ एमएमबी मरान दारना जोमाव 27 लाइक दान थेंक इउ सो माच ओमफ्राय 14 जन कौन है प्लिज कमेन्ट दानो दोनो नामा दे दोना आई लाभ इउ साइलिन दारना आंना दार्लिंआ दङब्ला नेटफ्लिक्सआव नाहरदोलै दार्लिं ओमफ्राय मेक्सेला मिनिबाय आरोना साइलियानो आई लाभ यू साइली सोना आई लव यू टू एमएमबी बोल रहा है देखो एमएमबी और साइली गुलू ओयो होटल में जाएगा ना तुम मुझे बोलो मैं ओयो होटल का फिक्स करके देगा साइली आप लोग के लिए ऑन मैं भाई भी नहीं है बोल रहा है भाई भी ऑन एमबी जोब्बाय नामा सन्दिपर जोब्बायलै नै मा खालामबावनो सोनाव रावबो गैयाना अनन जा बाजाराव दं दाबो गाबोन हाबा जाहैनो नागिरदों बायदिसिना बायदों आरोना ओमफ्राय अन थेंक इउ सो माच अन तो कौन है उसमिका दाना मुझे कॉल नहीं कर रहे है मैं जा रहा हूँ बाय बाय पंकज ओके पंकज थैंक यू सो मच राधे राधा रानी कृपा हो जाएगा आपके साथ पंकज जी इसके बाद नंगौ नामा बाजै गावदां नाजरा डिटेल्स लानाय गेबसन उसमिकाया सोर दाना डिटेल्स ला गेबसन उसमिया सोर नै सोंगासिनो दङ
ओमफ्राय जोंना दीप्ति हेलो ब्रो नारना हेलो हेलो मोस्ट वेलकम दीप्ति मोस्ट वेलकम आपको मेरा एल्बम में स्वागत है। इसके बाद आं ऑन दंखायो ना मेक्सेला गई नारना एमएमबी कब करेगा शादी बोलो एमएमबी बोलो बोलो सहेली को कब शादी करेगा कैसे हो ब्रो आई एम फाइन आई एम ठीक हो दीप्ति आप बताओ आप कैसे है दहायनो बुंबानो जायोमोन ना सन्जिब ब्र नों हरगोमोन दारा ओं आं हरगोमोनथ' ओमफ्राय लाइक डान थैंक यू सो मच दीप्ति लाइक देने के लिए थैंक यू सो मच और बताओ आप कैसे हैं अभी क्या कर रहा है शैली बाजई मोरा संजीत के लिए एमबी डाल दो मिल रहा है बोलो बोलो शैली एमबी डाल दो मुझे ओमफ्राय एमाव अफिसियेल अनन थैंक यू थैंक यू थैंक यू मेक्सला माखो होमबा माथो रायदावा होनदारना आं होमबा मानो रायदावाथ' आरो जोंना चिरन्जित गुड इभिनिं गुड इभिनिं गुड इभिनिं चिरन्जित गुड इभिनिं गुड इभिनिं नोंथांखौ आंनि एलबि स्क्रिमाव एकदमबारे कालटांटां कुलटांटां स्रायै बरायहरनाय जाबाय आरो ना ओमफ्राय साल्थे नावदारना मेक्सेला गेबसन संजीत हेड करता है मुझे यार नावदारना दीप्ति ने बोला अभी ऐसा है बेटी हूँ ओके अच्छा गुड गुड अच्छा गुड फैमिली व्हाट आर यू डूइंग नाउ मैं अभी बैठ रहा हूँ आं जिरायना दं आरोना चिरंजीत मतलब इसे मैं बैठ रहा हूँ और आप लोग के साथ बात कर रहा है इसके बाद अनन थैंक यू नङालै सन्जित ब्र नों दहायनो खोन्थाबानो जायोमोन आं एमबि सोना हरगौमोन ना नोंनो सन्जित ब्र अके आं माने आं दहाय आरो बिदि जागोन होननानै मिथियामोन ना एमएमबि आइ मिस इउ होनना बुंदों नै उथुलनि हाबायाव खैना लानो थांनो ना दाना ओं उथुलनि हाबायाव खैना लायनो थांनांगोन भिडिअ बानायनांगोन ब्लग बानायनो सानदों आङो मा जायो नायनोसै र' चिरन्जित नों फैयोब्ला आराम जागोन ओइ चिरन्जित फैलाय गामियाव रुनुमोनाव फैब्रा उथुलनि हाबायाव भिडिअ बानायनो नोंसो हागोनलै भिडिअ बानायनो चिरन्जित लागायनो भिडिअ बानायना फैलाय आंनो तो मेरे तो आप साय प्यार करते हैं ना दारनां दीप्तिनि अन थेंक यू गेबसन मेक्सेलना मिनिबायलै निजना उसमिकाया लस खालामबाय नों सन्जिब ब्र लस खालामबायलै दाबो सोना हरदोब्रा होमबालाय न्यू फ्रेंड ज्वाइनिंग कीजिए बैक करेंगे देखो जो नया है प्लीज दीप्ति के साथ ज्वाइनिंग हो जाओ दीप्ति आप सभी को बैक देगा बोल रहा है दीप्ति के साथ फ्रेंड हो जाओ एमएमबी को मोनखानाय रायलायजाबाय आं मोनखानायखाय रायलायजालाय बावला आंजों साइलिया दारा आंलै एमएमबिखौ मोननायखाय साइलिया रायलायला हा यार गेबसन बोलराय चिरन्जितआ नंगौ नामदार ओं दे आं दुखानाव थांदों नै दा सिखार जानो अके दखानाव थांदों आरो ना थांनोसै सिखार जानो अके आदसा सिखार जानो दे थांबानो जाबाय साइलिया होनदों एमएमबि मरा हेड बोलराय एमएमबि कमेन्ट खालाम दारना साइलि मेरे साथ आव अके गेबसन दारना आंनि थाखाय सासे नायना होदो नों दारना चिरन्जित मोनगोन चिरन्जित कन्ट्रल खालाम मोनगोन एकदमबारे गुफुर गावदां मोनगोन आरोना आदैयाव जयै लानो हागोन आरोना नेटपेक गैलालै नेटपेक जोबना होबायना बेनो मोनसे प्रब्लेम जाबाय नेटपेक सोना हरग्रायाबो राव सोना हरला माथो नेटपेक सोना हरग्रायाबो सोना हरला माथो खोनाना खोनायाखैब्रा नेटपेक सोना हर होनना बुंनायखौ नेटपेक सोना हरग्रा सासे दंमोन ना हेलौ चिरांनि डिसि नेटपेक सोना हरलाय ओमफ्राय कमेन्ट थाबथाखो सोना मा जाखो मा I don't want to be single anymore नों नायना होब्रा आरोना नायना होगोन दे टेनसन लाना नायना होगोन
ओमफ्राय नायना होगोन कन्ट्रल गाबनाङा सेंग्रा मानसि मदद जांगिला बिखा फांदां बोरै गाबलाबायखो गाबनाङा मोनगोन आइया बर'बो रोंलायबावो साइलि फाग्लिया होनदों साइलि फाग्लिया बर'बो रोंबायलै बोरै रोंखोथाय सोर फोरोंखोथाय साइलिखौ बर'बो रोङो फाग्लिया साइलिया MMB कमेन्ट खालाम देन्जारलै एमाव साइलिया बर'बो रोंबाय बर'जों थाय अमा जाग्रा सासिनगोन बायदि मोनदों आङो साइलि तु क्या खाता है रे साइलि एम्फौ जाग्रा जासिनबाय बियो माबा मा होनामोन नाफाम जाग्रा जोंनि बर'आ दालाय नाफाम जाया होमबा नाफाम जाग्रा साइलि तु नाफाम खाने वाला हो जाओ नाफाम खाने वाला हाय ओंखि लाइक दाना ओइ माबा सबिता बरगयारि नों दानि एलबि होदोंमोन ओमफ्राय माबोरै जाखो एलबिया नोंना ओमफ्राय सबिता नोंनि आं फल' खालामब्रा सबिता गोरजा थाहैसैलां सबिता नोंजों गोरजा थाहैसै ओमफ्राय हाम नोंनि आं हम जागोन नोंनि आंनि सिलिन्डार ना साला गया साइली अभी तू क्या करेगा मरा MMB उरला पागला कमेन्ट खालाम ओंखि नों मरा होनदारना अनामिका अनन नेट पेक सोना हरदोलै सोरबा अनोब्ला सनामोन ओमफ्राय गेबसना मा होनखो सबिता सना नोंनि एलबिया मा जाखो हो होनना हेलौ दिनैसो आंहा बिजिबा बेसेबा गोबावनि उनाव आदा होनना मस्ट वेलकाम ओमफ्राय बोरै खबर सबर माइब्रा रोसिफोर लोंनानै बोरै सोलिलांखो खोन्थाहरदो जारला जल्दि आव साइलि बाजै मरादारा जायालै ओंखि ओरैनोसो होनायदोंमोन आं दानबाय दाना अके सबिता नोंनि नाम्बार हरदोब्रा इन्सटाग्रामाव फैनानै थेंक इउ ब्लु नाराना नेट फैगोलालै जोबथारसिगोन 100% जाबायमोन जाला दोनदो सन्जित नारना र' खन्द्र' ओइ सन्जित मेरा दिमाग खराब हो गया बाय बाय ओके साइले तू जाओ आराम से सो जाओ इसके बाद दांबाय आं ओंखि गेबसन कमेन्टआ अफसो जायो होनदारना मानो कमेन्ट अफ जानांगौब्रा कमेन्टखौ अन खालामना होखाबानो जायो मानो हो सबिता होनदारना अनामिका ओइ सबिता कल खालामलाय आं फोरोंहरनि होनदारना गेबसना नाम्बार मोनगौ बिराद सालुलै आंनिसोलै सबिताया आंनिसो नोजोर दाहो ओमफ्राय सालथे मरा MMB दारा MMB सालथेसो होनबावबाय नोंखौ ओमफ्राय सबिता खोन्थाहरा आरो एलबि होदोंब्ला होनदारना हेलौ सन्जित राजनानि आनानिला हेलौ आनिला मा खालामदों नैलै दङ ओरैनो नोंसोरनो रायलायगासिनो जानो मानो बिदि जायोथाय गेबसन दारना आयदै अफ खालामनाय जादों खोमा अफ दं खोमा नोंना अन खालामना होनांगोन इउटुब स्टुडिय'आव डाउनलड खालामना ला सबिता डाउनलड खालामना ला मिक्सला गैला हेलौ दारना बेसेनि सोनांगौ दारना माबानि सोना हर मा होनोमोनलाय 19 थाखानि बेसेनि सोनांगौ 19 थाखा सोनावलाय जोंना जोहोलाव एक्सप्लरसन सन्जिब ब्र सन्जिब ब्र नोंनि नाम्बार सबितानाव दं है खायो सन्जित ब्र नोंनि नाम्बार सबितानाव दंखायो सबितानाव दंखायो दा ओंखि सन्जित मा ओंख्रै जायामोन दहाय सानाव ओंख्रिया जोंना मासोमोनलाय दहायो र' मा ओंख्रिमोनथाय माबा आलु सयाबिन बेनिफ्राय मुला गुन्द्रु बेलाहि बिदिनो संनायमोन आरोना बेनिफ्राय बिदिनो थाइबें गाजर माबा माबि खाजिसोमोन आरोना ओमफ्राय एमाव साइलेन्दा ओमफ्राय नंनि जाम्बि सबिता होनदाना साइलि होनना मिनिबाय खालामदो आंखौ रिटार्न खालामगोन प्लिज होननानै नारानाजों लोगो जा जोंना माबा गेबसन ब्र बिदिनो खालामदोंमोनथ' आं माथो जायाखै अफसो जायो गेबसन फोरोंहरलाय
एमाव मरा एमएमबी पागलाय दों लाइन दारना ओमफ्राय थेंक इउ बिसिम थाखोलाय दिनै आंनि रावबो साब खालामाखै आरोना मानि जाखो हेलौ सनजित दुखु जाबाय आं दाना अनिला दुखु जानाङा आयदै नैलै बेमार जादों आंबो सिं साख्राबजोब्बाय मा खबर आदा अनालिया दुखु जानाङा अनिला दुखु जानाङा जागोन कन्ट्रल जोंबो बेबायदिनो बुहुद खस्थ' नारा नाथाजोंसो सोरखिबोदों आरोना बाजै अनामिका सनजितनो एमबि सोना हर नांदारनानै दिनै आंनो रबखोन्दा गेबसन सना आगै सना आं मम' जागासिनो होनो आरोना मम' जागासिनो दंनो गेबसन ओंखि नागिरना थगाय जोब्बाय आंखौ सनजित आरोना आनैला माबोरै इदि जाखो मानो थगायदोंब्रा हामाला थगायनो है मानसिफोरा मानो जायो नाराना लोगो जाना होलाय अनिलिजों नाराना अनिलाखौ साफ खालामना होलाय अननानै सनजय मोरा कौन है क्यों डिस्टर्ब किया मेरा मतलब डायरेक्टर है रे डायरेक्टर सनजय अन थेंक इउ गेबसन अनामिका बाजै आं मम' जाया होनना मम' मोसौनि मम' आरोना मोसौ आथिंनि नामा ओमफ्राय मोसौ आथिं सुप बिराद बेस्ट आरोना नों जागौमोन नामा गेबसन सना दाना अन गेबसना मा दे बाजै जा आरोना हाय साइलि आरोना अन थेंक इउ गैला नोंनि एमएमबिया साइलि होनदों गैला साइलि नोंखौ अय' हटेलाव गुलु गुलु खालामनानै मालाय एमएमबिया खारबाय सबिता सना मा ओंख्रि होनो सबिता सना मा ओंख्रि होनो हाय जोहोलाव नामदो नै जोहोलावि आबि फन केटारे साइलि आंनि साबआ दहाय 120 मोन दारा आनिला इदिनो खमायखायो नोंहा बेफोरखौ डन वरि आनिला डन वरि खमायखायो आंना दिनै मोनबा खमायदों मिथिबायना सानफ्रामबो खमायखायो बेफोर डन वरि खमायखायो टेनसन लानाङा साब खमायखायो आरोना आं एप लं दा खारनाय 5 सा काम है 5 मिनट में ओके अस्मिका ओके दा नायबाय 100 फरल' खमायखायो 1K जानायावथ' आंना खननै 1K जादों मिथिबायना 1K जानाया खननै 1K जादों आंना खमायखायो आदसा मरा एमएमबि एमाव मे एमएमबि का साइली तुम एलबी क्यों नहीं देता है साइला एलबी होयो हरनि 10टायाव मबाइलखौ चार्जआवसो गारबोदों आं हरनो हानाय नङा होनना बुंदों आरोना हरनो हानाय नङानो थेंक इउ अमा लोगोफोर थेंक इउ स' माच बाय आं एलबि दोननोसै नेट पेक गैला आरोना मा खालामबावनो ओमफ्राय जोंना बाय लोगोफोर थेंक इउ स' माच नेट पेक गैला आरोना जोब्बाय ओमफ्राय मा बुंनो आरोना आंनोबो सबिता नामदाना अस्मिका मिनिबाय हारे होगा बन संजीत बताओ गुलाव का मोरा मेरा नेट पैक खत्म हो गया प्लीज किसका कमेंट किसी करेगा हमको तुमसे प्यार है हमको तुमसे प्यार है